10, जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला रायजो राजा नोंथांमोन दिनैनि सुनिका नार्जारिनि मोसानाय बे मोसानायखौ जोबोद जोंनि बर' रायजो जुगनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आसा फारिदों इयुनावलागै बिथांमोननि मोसानाया बेनिख्रुइ साबसिन जागोन दा जोंफोर दिनैनि जिथु हाबाफारि लेखायै जों आफादगिरि मासिखौ जों आं हांख्रायनो नागिरदों दिनैनि बे मेलखौ जों आसलते सिगांनो खुंनो नांगौमोनब्लाबो जों खुंस्लाबनो हायाखिसै जोंहा बेलेग बेलेग आदबनि थाखाय जों गुबुन मोनसे हाबाफारिखौ आवगायना लाना फैदों दा नैबे जिथु बान्था राननाय हाबाफारि बे बान्था राननाय हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनि बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि बिथां राजेन बसुमतारीखौ आं जौस्रां जोंनि जिथु थानाय जौस्रां बे जौस्राङावलागै थांनो थाखाय खावलायनाय जादों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोंनि मोसाखावरिनि गथ'फोरखौ आङो हांख्रायनाय जाबाय।
गुबुन हाबाफारिखौ एंकर महरै आंनि बिथां उमेश ब्रह्मखौ सालायलांनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो माइक होनाय जाबाय। बड' राइटार्स एकाडेमिनि नेहाथारि मानाव गेदेर बर' रकान्त ब्रह्म बिथांखौ आङो साबायखर बावो। दा बे बान्था राननाय हाबाफारिखौ दैदेनलांनो आखायाव लाबो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ जोङो एसे आगोलावनो गावनि आफादगिरिनि बिबानखौ लानो खाबु होनाय जाबाय। दा जोङो गेजेराव माखासे आलासिफोर बेवहाय नुजाफैदों। गिबियाव आङो आलासिफोरनि गेजेराव जोंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै बेखेवना होनो थाखाय हांख्रायनानै लाबोनाय मानाव गेदेर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आगुनि डाइरेक्टर दिननाथ बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो बिथांखौ जोंनि आफादाव बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो जोंनि आफादनिफ्राय बड' राइटार्स एकाडेमिनि बिथिंनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो जोंनि भलुन्टियार बिथांखौ खावलायबाय। दा जोंहा दिनैनि बे हाबाफारियाव आरो माखासे मानगोनां आलासि बिथांमोन दङ। बिथांमोननि गेजेराव आलासि मानाव गेदेर जोंनि गासैबो हाबाफारिफ्राव जोंखौ मदद होबाय थाग्रा बिथां सासे आलासि दङ। आच्छा, बे हाबाफारियाव जोंखौ सम सम सुंथाग्रा गुबुन गुबुन हाबाफारियाव सम सम सुंथाग्रा मानाव गेदेर रबिन मुसाहारि आजिरा मोननाय एसिएस अफिसार बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। दा बिथांखौ आच्छा, बिथांखौ बबेबा जिरायनानै दंनो बेखौ जोंनि सासे आलासि लायनो थांदों। जोंनि सासे सोद्रोमाया लायनो थांदों। दा आङो दंखायो होननायखाय एनाउन्स खालामफ्रांबाय। जिखि जादोला बिथांखौ जों दा दान्दिसे उनाव मोनगोन। दा जोंनि गेजेराव आरो सासे आलासि बिथाङा बिजनीनिनो जोंनि गुवाहाटीयाव थानाय शंकरदेव कलाक्षेत्रनि आरिमु बिफाननि गाहाय मानाव गेदेर कलकातानि रवीन्द्र भारती इउनिभार्सिटी शान्तिनिकेतन बिनिफ्राय एम.फाइल डिग्री लानानै बे हाबाफारियाव शंकरदेव कलाक्षेत्रनि आरिमुनि गाहाय महरै बिबान मावबाय थानाय मानाव गेदेर मनेश्वर ब्रह्म बिथांखौ जोङो जोंनि हाउसआव बरायनानै लानाय जाबाय। दा जोंनि बरायनायखौ गोसो गोथारै आजावना लानायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावबाय। लोगोसे जोंहा जोंनि बे हाबाफारियाव सासे बोराय मानसि वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों बिथाङा। दा बिथाङाबो जोंनो गोनां जायोब्लानो गोबां समाव आलासि महरै हेफाजाब होनानै एबा मावथि महरै हेफाजाब होनानै बिथाङा जोंखौ मदद होयो। दा बिथांनि मुङा जाहैबाय आनन्द नार्जिनारि। बिथांखौबो जोंनि हाउसआव बरायनानै लानाय जाबाय आरो बिथांखौ
जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। दा आं नुहुरनो मोनदों मानाव गेदेर आदा रबिन मुसाहारि बिथाङा जोंनि हाउसआव हाबफैबाय। दा बिथांखौबो जोङो बे खाबुआवनो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो आवगायनाय जाबाय। जे मानाव गेदेर रबिन मुसाहारि बिथांखौ जोंनि हाउसनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बिथांखौबो जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय गोसो गोजोनै साबायखर बावनाय जाबाय। दा जोंनि माखासे आलासिफ्रा आं बेवहाय नुनो मोनाखिसै, जायफोरखौ बेवहाय फारिलाइयाव होनाय जादोंमोन बिथांमोनखौ आङो नुनो मोनाखै। दा बेखायनो जोंनि आलासि बरायनाय हाबाफारिखौ आच्छा, बे जुनिया हाबाफारियाव आलासि महरै बेवहाय फारिलाइयाव गैयाब्लाबो जोंजों दहाय फुंनिफ्रायनो एबा मैयानिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव जोंनि माखासे बोसोनगिरि बिथांमोनहा बाहागो लाबाय थादों। बेनि थाखायनो मानाव गेदेर मंगलसिं हाज'वारि देग्लायसो पद्मश्री बान्था मोननाय बिथांखौ जोङो हाउसनिफ्राय बरायनो आवगायनाय जादों। बेनिखायनो बिथांखौ गांसे आर'नाइ लानानै जोंनि बरायनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनि बेवहाय मैयानिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लादों मानाव गेदेर गुवाहाटीनिफ्राय हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि बोसोनगिरि रत्नेश्वर बसुमतारी बिथांखौबो जोंनि बे बान्था राननाय हाबाफारियाव बरायनानै लानो आवगायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइ आजावनानै जोंनि बरायनायखौ गनायनानै लानो खावलायबाय। जोंनिनो गुबुन सासे बोसोनगिरि मानाव गेदेर आगुनि आफादगिरि राखाव बसुमतारी बिथांखौबो बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय बरायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइ आजावनानै लानानै जोंनि बरायनायखौ गनायथि होनो खावलायनाय जाबाय। आच्छा, जोंहा मोनसे हाबाफारिया आद्रा थालांबाय थादों। हाबाफारि होना बेखौ माने सासे आलासि बिथाङा माने जोंनि नोजोराव बयनिबो नोजोराव गोलैयाखैमोन। जोंनि राइटार एकाडेमिजोंनो लोब्बा गोनां बिथाङा बोसोरथामसो सिगां साहित्य एकाडेमि बान्था मोनखांनाय बिथाङा जाहैबाय पुर्ण कान्त ब्रह्म। बिथांखौबो जोंनि नैबे हाउसआव सिगांथारियाव फैनानै जिरायफैनो खावलायबाय आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय थियारि जाबाय। बिथांखौ आवगायबोनो खावलायनाय जाबाय। पुर्णकान्त ब्रह्मआ पुर्ण ब्रह्म बिथाङा सासे डाइनामिक लिरगिरि, सेंग्रा लिरगिरि। बिथाङा जोंनो दिन्थिलांबाय साहित्य एकाडेमि बान्था आवथायनानै जे लिरनायनि गेजेरजों जोङो गनायथि मोननो हायो। दा बिथांखौबो जोंनि बरायनायखौ आजावनानै लानायनि थाखाय साबायखर बावबाय।
दा जोंहा बे हाबाफारियाव आच्छा नोंथांमोनहा बयबो बे हाबाफारियाव गोसो गुदुङै बाहागो लानायनि थाखाय बयखौबो साबायखर बावबाय दा जोङो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो सोर सोर बिथांमोनहा बान्था मोनखो आरो बे बान्था मोननाया गोजोनथाव बे बाथ्राखौ जोङो बयबो मोनथिलायबाय दा नैबे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आगुनि डाइरेक्टर बिथांखौ जोङो बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों दा बिथां दिननाथ बसुमतारी बिथांखौ गावनि बेखेवनाय बिबुंथिखौ होनो थाखाय आफादनि जानानै गोसो गुंग्लायै खावलायनाय जाबाय। बे 30 आरो बे जथुम्माजों लाखिनानै खुंनो लानाय बर' लिरगिरि बिथांमोना एकाडेमि नोजोराव बान्था आवथायनो हागोन बिथांमोनखौ बरायनायनि दिनै बे सान आरो बे बान्था राननाय बा बरायनाय एप्रिसिएसन बाख्नायनाय रिकगनिसन गनायथि होनाय बेजों लोब्बा लाखिनाय बे आफादगिरि आरो बे राननाय आं बुंनो लुबैद्रायाखै बिथांमोननि सोरजिनाय बान्था राननायजों नुनानै आङो बेसेनखौ खमायनो लुबैयाखै जिया सोरजिनाय बिथांमोनहा जि रोखोमै गावनि मेलेम ब्रेइन हनायजों मोन्दांथिजों सोरजिदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ बाख्नाय दायित्व बिजोंनि बिबान लोब्बा लाखिनानै हरजानाय बायदि बिथां आरो मेलावनो जाफैनाय गोबां गोरों गोरा नोंथांमोन आर्ट एन्ड गेदारिंस आरो गुबुन गुबुन हालामफोरजों जाफैनाय रेबगा जथुमनि जिउनां सोद्रोमा लोगोसे थुनलाइ नोंथांमोन गासिमनोबो आं सिगांनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनाय होग्रोबाय जोङो जेब्ला स्कुलाव फरायदोंमोन एलपि स्कुलाव बा हाइ स्कुलावनो हक मोनसे रिवार्डिं सिस्टेम दङमोन रिवार्डआ मा पानिशमेन्ट फर एप्रिसिएसन सासे गथ'आ फोरोंगिरिनि
सोंनायनि फिननायखौ होनो हायोब्ला बाख्नायनाय आरो जुदि होनो हायाब्ला बेनि थाखाय पानिशमेन्ट साजा होनाय बे मोननै आदबनि गेजेरजों जोङो लेखा फरा सोलोंबोदों आरो बेहाय मा नुनो मोनबोदों जोङो जे जेब्ला फोरोंगिरिया फरायसाखौ बाख्नायनाय मोनसे बाथ्रा बुङो जे नोङो जोबोद मोजां हादों नोंनि फिउचार दङ नों मोजाङै फराय गोसो थुलुंगाखांहोनाय डाइरेक्सन आरो बे थुलुंगाजोंनो मा जायो इयुनावहाय साबसिननिफ्राय हामसिन थाङो आरो उनावहाय गावखौनो एस्टाब्लिश खालामो आरो जायफोरा फरायनायाव गोसो होआखै रेसपन्सआ मोजां नङा ब्रेन दंबाबो खाथायाखै दा बिसोरो एन्सार होनो हायाखै साजाबो होनाय जायो थेवब्लाबो आथिखालाव दा बे साजासो जाहैबाय जोंनि समावथ' बेटसो होयोमोन खेल दावथिजों बेट होयो गिनानै जाहाथे फरायो जर जबरदस्ति दानि मुगाया बे नंलिया डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो दानि मुगाया ओरैबायदि जाबाय जे जायहा जेराव जि रोखोमै इन्टारेस्ट दङ बे रोखोमै चेनेल वाइज खालामनाया फोरोंगिरिनि बिबान आरो दिनै बेखायनो फोरोंगिरिफोरा गावसोर वेल इक्विप्ड अलराउन्ड इनफरमेसन थाखानांसिगौ अर्थात एडुकेसननि सिस्टेम हाउ टु एडुकेट द चिल्ड्रेन हाउ टु मटिभेट द चिल्ड्रेन बे टेकनिकखौबो फोरोंखानांसिगौ नङाब्ला जास्ट माने आङो BA पास जाबाय आं मास्टार थांबाय आं स्कुलाव थांबाय ओमफ्राय जर जुलुम फोरोंबाय सोलोंनो हादोंना हायाखै आं मटिभेट खालामनो हादोंना हायाखै बेखौहाय होलिया बे रोखोम एडुकेसनजों जाया एखे टेकनिक एखे बाथ्रायानो खाथियो थुनलाइनि बुब्लियावबो गोबाङानो थुनलाइ सोरजिदों सोरबा मोजां सोरजिदों गाज्रि सोरजिदों बे सोरजिनायावबो गावबा गाव इन्टारेस्टजों थाङो सोरबा थुनलाइ सोरजिनायाव सोरबा गुबुन गुबुन बिथिङाव थांबाय बे गावबा गाव चेनेलाइजआव थांनाय जि माबा माने लामा बेखौ जोङो स्कुल कलेजफोरावहाय जों मा खालामो लामा दिन्थिनाय टिचारफोरा बे गथ'नि पारफरमेन्सखौ नायनानैहाय माबायाव थांनो हागोन माबायाव मोजां जागोन बे जिनिस चेनेलाइज खालामना होनाय बे खामानिखौ फोरोंगिरिया स्कुलाव खालामो आरो जों समाजाव मा खालामनांगौ रेसपन्सिबिलिटिया जोंनि सासे टिचार बायदि जानांगौ जोंहा स्कुलाव जे टिचारा स्टुडेन्टसनि रेसपन्सिबिलिटि लायो दायित्व लायो समाजाव थानाय जों साफ्रोमबो मानसियानो समाजनि बे मानसि माखासेनि सायाव रेसपन्सिबिलिटि बा दायित्व फैयो आरो बे हिसाबैनो सोरबा खन्थाइ लिरनायाव मोजां दङ सल' लिरनायाव मोजां दङ गेलेनायाव मोजां दामनाय देनायाव मोजां बा जायखि जेरैखि दङ बेखौ बे रोखोमैहाय जों बेखौ रिकगनिसन होनांगौ सेट खालाम आरो थुलुंगा होनांगौ डाइरेक्सन होनांगौ आरो अट'मेटिकेलि उनावहाय मा जायो डेभेलप खालामनो हायो आरो बे खामानिया जोंनि समाजनि बड' राइटार्स एकाडेमिया दिनै बे खामानिखौ मावना लादों जोंनि बर' समाजावहाय बे एप्रिसिएसना जोबोद खम आरो बाख्नायनाया सोरबा मोजां खामानि मावनायनि थाखाय रिकगनिसन होनाया जों ओरैबायदि माने जों कृपन जोङो बेबायदि जों माने गावखौनो गाव जोङो कनजुस होननानैसो बुंनो लानो लुबैलाय आं एखनबा बे सोरबा मोजां मानसि खामानि मावनायखौ जोङो रिकगनिसन होनो बा बेखौ बाख्नायनो
बाख्नायबानो जेन माबा आंहा लस जायो बेखौ गनायथि होब्लानो जे माबा आंहा लस जायो आंनि जि टेलेन्ट जि स्टेटास आंनि पजिसन बे जों माबा खहा खालामगोन हेम्पार खालामो आंनिख्रुइ बे गोरोंसिन नामा साबसिन नामा बे रोखोम साननायजों जों माने बेखौहाय कमप्लेक्सिटियाव भुगिनो जोङो आरो बे कमप्लेक्सआनो जों मा खालामो जों एप्रिसियेट जाबाय थायो बारायबाय थायो आरो बे आखुखौ जों सोलायनांसिगौ जों जेनेरेलि नुनो मोनो बाङालि जाथिया खिन्थु बे बिराद एडभान्स दं आसामनि गुबुन हारिफोरनि गेजेरावबो गैबावासो तो बेंगलिफोरा माबा खालामो बाप আপনি दारुन করেছেন रे बाख्नायगोन ना बेयो सामान्य मोनसे बल मोनसे जोदों बा कि दारुन शट माने ओरैबायदि बाख्नायो एप्रिसिएट खालामो जायनि थाखाय बे अट'मेटिक मोनसे इन्सपायार्ड जायो आरो बे इन्सपायरेसन बे सिगांलांनो हायो गेलेनायनि बुब्लियावनो जा लिरनाय बुब्लियावनो जा बा मेथाइ रोजाबनायावनो जा दामनाय देनायावनो जा जेरावखि जाया एनि फिल्ड बे सिगांलांनो मोनसे थुलुंगा मोनो तो बे सेन्सआवहायसो जोङो दिनै बान्था होनाय बाथ्राखौ लाबोनांगौ जाना फैदों बान्थाया मोनसे रिकगनिसन मोनसे एप्रिसिएसन बाख्नायनाय बेखौ समाजाव गनायथि होनाय खिन्थु बे अर्थ बे नङा जे बिनिख्रुइ आरो दस्राया गोरोंसिन ओंखारबावलिया ओंखारगोन बे अबस्थायाव बेबो जेबो खामानि मोनसे मावदों बिनि थाखाय बे बाख्नायथाव खामानि जोङो बेस्ट बा माबा मोनसे बे रोखोमै नङा बिनि मोजां खामानिनि थाखाय जों बेखौ बाख्नायदों एप्रिसिएसन बाख्नायनाय रिकगनिसन होनाय दिनै बे बर'देबग्रा जथुम दा जोङो जि खामानि लादों सिगां बेखौ मोनसे रोखोमनि बाख्नायनाय आरो बिसोर बिथांमोनखौ रिकगनिसन होनानै समाजावहाय मोनसे मान होनाय स्टेटास होनाय पजिसन होनाय आरो इयुननिफोरखौहाय बिथांमोनजों लोगोसेयैनो गुबुनफोरखौबो बे बुब्लियाव खामानि मावनायाव थुलुंगा होनाय इन्सपायार्ड खालामनाय थुलुंगा होनाय आरो बे खामानिखौ मावनो लानाया जोबोद बाख्नायथाव जादों जोंनि गेजेराव आगोलावहाय बर' साहित्य सभायानो होबोदोंमोन बे थुनलाइनि बिथिङावहाय जिहेतु बर' देबग्रा जथुमाबो मोनसे संगठन अनुष्ठान मोनसे लिटारेरि अर्गेनाइजेसन बेबो बिहाबो लिटारेरि फिल्डआवहाय भिन्न फिल्डआव बे उन्दै गथ'नियानो जा बा सेंग्रायानो जा बोरायानो जा बा हिन्जावफोरनियानो जा हौवाफोरनियानो जा जिखुनु एरियायावनो बेखौ इन्सपायार खालामनानै बोखांना लाबोनानैहाय समाज दानाय मोनसे सभ्य समाज नेट समाज दानाय ओमफ्राय गावजों गाव जों बाख्नायलायनायनि मोनसे समाज दानाय आरो बिनि गेजेरजों मोनसे परिष्कार निट एन्ड क्लिन समाज जेरावहाय गावबा गाव केपासिटि बिसोर सिगांनिनो खाबुखौ मोननो हानाय बे रोखोम मोनसे समाजखौ जोङो दानायाव सानो जथुम होनाय बाख्नायनाय सभा दानाय जाफुंसार जागोन इयुनाव बे बान्थाया बा बिसोरखौ मान होनायनि बिनिमयाव मोनसे माबा मोनसे दान होनो लादों बिनि भेलुआ थाखाजों नङा रांजों नङा बिनि भेलुआ गांसे आर'नाइजों जाया बे भेलुखौ जोङो माने जिखुनु मेटेरियेल्सजोंनो जोङो बेखौ नुनो हाया सना रुपा थाखा फैसा हा हु माबा मोनसे होनायनि जों मोननो हाया हाब्लाथ' जों बायनोनो हागौमोन क्र'र थाखा दं मानसिफोरा बायनोनो हागौमोन बायनानै साहित्यिक जानो हाया बायनानै लिरगिरि जानो हाया बा माबा मोनसे एचिभमेन्टखौ बे लाबोनो हाया नो डाउट बे मानसिखौ बायनो हागोन खिन्थु बिनि टेलेन्ट बिनि ब्रेइन बिनि जि क्रिएटिभिटि बेखौ बायनो हाया आरो पारचेस खालामनो हाया थ' बे क्रिएटिभिटिखौ जोङो एप्रिसियेट खालामनाय इन्सपायार खालामनाय आरो समाजाव बिसोरखौ जोङो बेसेन होनाय आरो बिनि गेजेरजों गुबुनफोरखौ जोङो थुलुंगा होनाय आरो बिनि गेजेरजों जोङो समाजाव मोनसे बे रोखोम थासारि सोरजिनाय
बे हाबाखौ मावनो थांनायावहाय रेस एकाडेमिया नो डाउट थाखा फैसा बिथिंहाय स्ट्रं नङाब्लाबो एसे हादोङो जोबोद माबाया खम जानो हागौ मानिटारि भेलुआ गोसोनि जि लुबैनाय हास्थायनाय बे जोबोद गिदिर जोबोद गोजौ हाइ बेखायनो बाख्नायदों दिनैहाय जाय बिथांमोनहा बान्थाखौ नाजावगोन बे बरायनायखौ बे बाख्नायनायखौ नाजावगोन बिथांमोन आंनि हास्थायनाय आंनि लुबैनाय बेनो नोंथांमोना बेहायनो थाबथाया हलायसिनो आरोबाव गांबावनांगौ आङो होननाया थिग नंद्राया बांद्राय आङो होनब्ला मोनसे पार्सनेलाइज जायो थेवब्लाबो नोङो मोनसे अपिनियन बायदि बे जोंनि गेजेराव मा जायो साहित्य एकाडेमि बान्था मोननाय होनब्लानो माबा मोनसे बिराद गिदिर मोनबाय थाब मा जायो गावखौनो गोजौआव थांनानै मोनसे इग' फिल खालामनाय फैयो समाजाव गावजों माबा मोनसे एक्सेपसनेल माबा मोनसे जाबाय समाजाव बे डिसटेन्स मेनटेन खालामलायो साधारन मानसिफोरजोंहाय बे जेन गोरोबा आं माने साहित्य एकाडेमि एवार्डि आं अमुक एवार्डि मोनसे गोग्गानाय माबा लाबोना लायो बेबायदिखौ जोङो मा होनो नाङा दाय होनो नाङा मानोना जों जि रोखोमै बान्थाखौ आवथायनो हादों बान्थाया उननि रुजुनायाव रोखोम महर जों दङ स्टेटआव माने अबस्थायाव दङ जोङो जेरावहाय 1000 राइटार्सनि गेजेराव सासे एकाडेमि मोनदों बे बेंगलि राइटार्स तामिल राइटार्सफोरनि गेजेरावहाय 1000 राइटार्सनि गेजेरावहाय सासेया मोनो आरो जोंनिया 50 राइटार्सबो नंबावा हयथ' 50 राइटार्सनि गेजेराव जोङो साहित्य एकाडेमि जोंनियाव बादायलायगिरिनि नाम्बारा 50ल' नि गेजेराव आं मोनदों खिन्थु बेंगलियाव 1000 बादायगिरिनि गेजेराव बे मोनदों बैसोरनि तुलनायाव जोंनि माबा अबस्थाया मा रोखोम जागोन बे जिनिसखौ जों जेब्लायबो गोसोआव लाखिनाय गाहाम जोङो बुङाखै डिमरेलाइज खालामनो लुबैयाखै बान्था मोनगिरिफोरखौ बेखौ सबसमाय गोसोआव लाखिनाय गाहाम जे जोङो जिखिनिनि गेजेरजों बे बान्थाखौ मोननो हादों बेजोंनो जोङो गुबुनजों बादायलायहैनो हानाय जा केपासिटि जों आरजिनो हाखोनो हादिया गाबोननो जोङो जुदि आफ्टार साहित्य एकाडेमि एवार्ड जों बे ज्ञानपीठ बान्थानि बादायनो थांनांगौ जायोब्ला जों सहैनो हागोन ना हाया मालागे जोंनि लिरनाया जोंनि जि मानदान्दा सोरजिनि जि मानदान्दा स्टेन्डार्डआ जोङो साहित्य एकाडेमिल' नङा ज्ञानपीठ बान्था मोननो हानायसिम जोंनि नेक्स्ट मा जानांगोन टारगेटआ जानांगोन ज्ञानपीठ बान्था जों साहित्य एकाडेमिखौल' जों गुरुत्त' होलिया साहित्य एकाडेमिया जोंनि थाखाय गिदिर नंलिया खारन जों गोबां मानसि मोनबाय एकाडेमि दा जों मोननांसिगौ ज्ञानपीठ बान्था बिनिफ्राय जों मोननांगौ पुलितजार बान्था आबाद दंबोयो जों दानो लुबैयाखै जोङो दानो एखेबारे बिराद नबेल बान्थाखौ जों मोनहैनांगौ खिन्थु जों बेखौ आसा खालामनो हायो जे एटलिस्ट जोङो ज्ञानपीठ बान्थाखौ दा साननो हायो बेखौ साननाया बांद्राय सानद्रायनाय नङा आं साननायावहाय बेखौबो जों सानसे हागोन बे रोखोम साननायजों जों सिगाङोब्ला आरो जों समाजनि मोनसे माखासेखौ इन्सपायार्ड खालामब्ला थुलुंगा होयोब्ला समाजाव बेखौ गनायथि होयोब्ला बेबायदि लिरनायाबो जोनोम जागोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आं हास्थायदों जाहाथे बे सिमा आरो मोनसे जिनिस जोंनि गेजेराव फ्राय मोनबोदों जों प्रेक्टिकेलि मोनबोनाय जिनिस बे मोननैल' जोंनाव गेजेरावहाय बर' समाजाव मोननैल' जोंहा दङ लिटारेरि अर्गेनाइजेसन
मोननै दङ लिटारि अर्गानाइजेसन साहित्य सभा राइटार्स एकाडेमि खिन्थु मा जादों थांनाय कयेक बोसोरहालागै राइटार्स एकाडेमि आरो बड' साहित्य सभानि गेजेराव चेन्ज गेट जाबोदों बे जोंनि थाखाय मोजां लक्षण नङा गुबुनजों रोखोमान सोमोन्दो जाया मानो बेफोरनि एरियाया बेलेग बे फरायसा आफादानो जा हारिमु आफादानो जा बा आबादारि आफादानो जा बेफोरनि जि एरिया बे बेलेग एसेबाबो बेलेग खिन्थु राइटार्स एकाडेमिनि आरो साहित्य सभानि जि एरिया बिसोरनि जि खामानि मावनायनि जि एरिया सेम एखेयानो थेवब्लाबो बिसोर मोननैनि गेजेरावहाय चेन्ज फैदोंमोन बे जोंनि थाखाय मोजां लक्षण नङा आरो जों लुबैयो राइटार्स एकाडेमि आरो बड' साहित्य सभाया जयेन्टलि खामानि मावफिननांगौ आगोलनि बायदियैनो आरो जोङो बेखौ मेनटेन खालामनांगौ मानोना राइटार्स एकाडेमिनि जोनोमनि उद्देश्यआनो बेनोमोन दि बर' साहित्य सभाया मोनसे समावहाय स्कुल कलेजाव गोनां रोखोमै लिरबिदां सोरजिनायनि सम मोना जादोंमोन जेब्लायबो स्कुलनि थाखाय आन्दलन हांखोनि थाखाय आन्दलन बिजाबनि थाखाय आन्दलन आन्दलन मोनसे उनाव मोनसे आन्दलन सोमावसारनाय खिन्थु मेइन जि जिनिसफोरखौ खुलिबाय स्कुलावदि बिजाब नांगौ जेबावदि टेक्सट बुक नांगौ टेक्सट बुकआव आर्टिकल्स नांगौ सल' नांगौ खन्थाइ नांगौ रायथाइ नांगौ बेफोरखौ सोर सोरजिगोन बे मेइन जिनिसानो बेनो सोर सोरजिगोन खालि आन्दलन थाबाय थायोब्लालाय अब्ला बे साननाया फैदोंमोन जे बे खामानिखौ मावनो थाखाय आलादा मोनसे कमिटि दानाय जाथोंसै जाबाय जायफ्रा लिरनायाव आखाइ दङ लिरनो गोरोंफोर साननो हनाय गोरोंफोर जायखौ जों इन्टेलेक्सुयेल होनना बुङो बिथांमोननो बे दायित्व जाथोंसै आरो फारसेथिंजाय साहित्य सभानि जे दैदेनगिरिफोर बिथांमोना बे खामानि फारसेथिंजाय लिरगिरिफोरा बे खामानि मावनायनि थाखायनो बर' रेबगां जथुमनि जोनोम आरो बेखायनो बे बर' रेबगां जथुमनि लिरबिदां माखासेया जि लाइसुङाव ओंखारदों लाइसियाव ओंखारदों बे लाइसियाव ओंखारनाय बिजाब लिरबिदां माखासेयानो अट'मेटिकेलि मा जादों बे टेक्सट बुकआव हाबहैजोबदों स्कुलावबो टेक्सट बुकआव बेनो हाबहैदों कलेजावबो बेनो हाबहैदों इभिन इउनिभारसिटियावबो हाबहैदों बे इउनिभारसिटिनि आर्टिकल्स कलेज लेभेलनि आर्टिकल्स बा स्कुल लेभेलनि आर्टिकल्स सल' सल'मा खन्थाइ बायदि रोखोम गासिबो राइटार्स एकाडेमिनि गेजेरजों हाबहैदों खामानिखौ राइटार्स एकाडेमि मावबोदों आरो बेखायनो दिनैहाय जेब्लाहालागै बे डिसटेन्स थाबाय थागोन जोंनि गेजेरावहाय स्टेन्डार्ड लिरनायखौ गोब्राब जागोन आरो बेखायनो जों सानदों जे एनि हाउ एट एनि कस्ट मोनसे साहित्य सभाजों लोगो जाहैफिननांगोन आरो मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जों आरो बिनि गेजेरजों जोंनि बान्था होलायनायनि जि एरिया माने लिरगिरिफोरनि माबायाबो जों बांसिन होनांगोन गुवारसिन होनांगोन आरो बे सिमाङाबो सिमां लोगोसे आं बेखौ बुंफादों बयनिसिमबो मिजिं बिथांमोना थाबथानाङा whatever you are doing नोंथाङा मा मावदों नोंथाङा साननांगौ दरखार गैया सानग्रा मानसिफोर दङ जायफोरा सानगासिनो दङ मावगासिनो दङ बे रोखोमै गावबा गाव खामानि समावहाय जोंनि मेइन उद्देश्य बेयो जाफुंसारहैगोन आं आरो गोलाव बुंलिया बेखौ बुंनानैहाय लोगोसे जोंनि जे बान्था मोनगिरिफोर बिथांमोना दिनैहाय फैदों बिथांमोनखौ दा साफा निसय जोंहा आफादगिरिया बान्थाखौ हारिफोर रानना होलांगोन आजावगोन फैनानैहाय आरो गोसोआव बेखौ लाना थांनाय गाहाम आं बान्था मोनबाय बेखौ गोग्गाया हलासिनो आंहा दायित्व बांबाय बेखौसो जों लानांसिगौ मानोना नेक्स्टआव आंहा
जेजा मा जागोन बेसिबां सहैनांगौ बेखौ सहैनायखौ बर' रावखौ जथुमाव लुबैदों आरो बर' रावखौ जथुमनि बे लुबैनायखौ जाफुंसार होनाया आंनि बिबान स' with these few words आं बेखिनिखौ बुंनानैहाय नोंथांमोननि सिगांनिफ्राय खेबसेबाव आरोबाव आंनि गोसोफोरनि मोजां मोननाय हामलायथि बावहरनानै फोजोब्बाय आरो लोगोसेयैनो बान्था राननाय बेखौ बायनानैबो फोजोबबाय खुलुमबाय गांसे बिजाब बेखेवनांगौ नोंथाङा नोंथांनि आखाइजों गांसे बिजाब बेखेवनो लादों नोंथाङा जौसाङाव था आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि आखाइयाव गोबांथार बिजाब सफैदों बिजाब लिरगिरि बिथांमोनखौ जौसां फारसे फैनो खावलायदों आरो बे बिजाबफोरखौ बेखेवनो थाखाय जों माखासे माने आलासि थांखिना लादों बिथांमोननि मुंखौ जोंनि एंकरा मुंख'गोन आरो बिथांमोनखौ जौसाङाव हांख्राय हरनाय जागोन दा मानाव गेदेर जोंनि बेखेवगिरि आलासि बिथाङा बेखेवनायनि बिबानाव गोलैदों बाथौ थान्दै थामथि बिसान बे बिजाबखौ लिरदों जोंनि मानगोनां पद्मश्री बान्था मोनगिरि मंगलसिं हाज'वारि सारा बेखौ बेखेवना होनो थाखाय खावलायबाय जोबोद गोग्गानाय मोनदों जोंनिनो गेदेमा पद्मश्री बान्था मोनगिरि गेदेर डक्टर मंगलसिं हाज'वारि आंनि बिजाबखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय बे खाबु मोनदों दा बे आंनि थाखायनो जोबोद माने गोथाव बाथ्रा दा बिजाबखौ बेखेव बिजाबनि मुं बाथौ थान्दै नि गुबै बिजाबा बर' रावै जानो हागौ बेवहाय आरो बेखौ इंराजियाव राव सोलायनानैहाय बेवहाय इंराजि रावै होनाय जादों बाथौ थान्दै बाथौ हेरल्ड सिक्रेट बुक अफ बाथौइजिम बेखिनियावनो मोनसे बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो लुबैदों डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथाङा बाथौ धोरोमखौ लानानैहाय गोबां बोसोर 30 इयार्स जाबाय होनदों 38 इयार्स कन्टिनिउ बाथौ धोरोमखौहाय फोदांनानै आवगायनि जि गुदि महरमोन बेयाव थानाय समावहाय बिनि जि महर बेखौनो गोबाङै सोदांनानै फोसाबनानै समाजाव गनायजाथाव महर होनानै सोद्रोम समाजनि गुबुन हारिनि मानसिफोरजोंबो गनायजाथाव महर होनानै बे रोखोमै खालामना लादों जोंनि गेजेरावहाय बेनि थाखाय बिथांखौ जों बयबो बाख्नायनांगौ आरो आंथ' लुबैदों ओरैसो लुबैदों आंनि इन्डिभिजुवेल लुबैनाय आरो बे बाथौ धोरोमा खालि बर'फोरनि गेजेरावल' थाया हलासिनो बे धोरोमखौ लानो गुबुन हारिनि मानसिफोराबो सिगांलांनो हानाय अबस्थायाव जोंहा लांनायनि बिबान सहैबाय बाथौ धोरोमखौ जोङो बर'निल' होना हलासिनो हल मानब जाथिनिनो धोरोम मालायखौ जों लांनो हायोब्ला जोंहा गोहो मोनगोन क्षमता मोनगोन आरो बे थासारिखौ जों नै नङा 38 इयार्स आफ्टार 50 इयार्स बा 100 इयार्स जोंनि समाव जानांगौ होनना आं बुङाखै जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जानांगौ होनना बुङाखै
जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन मोननैसो जेनेरेसन उनावब्लाबो बे जिनिसा जुदि जाहैमारोब्ला नि गेजेरजों बर'आदि मोनसे सिभिलाइज जाथि बिदि मोनसे गावनि निजा धोरोम दङ धोरोमानो हारिमुखौ दैदेनो बे हारिमुजों धोरोमजों बिराद क्ल'ज सोमोन्दो बे जोंनि बर'नि हारिमु आरो धोरोमखौ होनो हायोब्ला दिनै जोङो बर' जाथिखौ मुलुगाव जों जेरैहाय दा दिनै बर' रावखौ जोङो दा बर'फ्राल' फरायनांगौ नंलिया बर' मिडियामजों बर'फ्राल' फरायनांगौ नङा बर' मिडियामखौ गुबुन रावारिफोराबो बे बिजोंजों फरायनाय परिबेस लाबोनांसिगौ एडुकेसनसो मोननो नांगौ ओरैबायदि जों थासारि सोरजिनांसिगौ बा सोरजिनो दायित्व जोंनाव फैबाय जे बे बर'फोरल' फरायग्रा मिडियाम नंलिया गुबुनफोराबो बे मिडियाम फरायनानैहाय डिग्रि लानो हानाय बेबायदि स्टेन्डार्डआव जों लानो हानांसिगौ आरो बेनि थाखाय जोङो थ्रि लेंगुवेज लिटारेचारखौ जों फोजौनांगौ अट'मेटिक लुबैनाय फैयो जे बेजोंबो जों हायो होननानैहाय आरो थिग बे रोखोमैनो बाथौ धोरोमखौबो जों बे रोखोमै लांनो हायोब्ला लेंगुवेज लिटारेचार रिलिजन कालचार बे मोनब्रै जिनिसखौ जाय सेफटिनि थाखायनो जों बर'फोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय आन्दलन खालामबोदों बे मोनब्रै जिनिस लेंगुवेज लिटारेचार रिलिजन कालचार बे मोनब्रैनि सेफगार्ड आरो बेखौहाय फारिस खालाम बे खामानियानो जाबाय बर'फोरनि मेइन खामानि जानांगौ आरो आं लुबैयो जोङो बे बिथिङावहाय मंगलसिं हाजोनि बिथाङा जे रोखोमै कन्ट्रिबिउट खालामबोदों डेडिकेसन होबोदों बिथाङा बहुद बहुद धन्यबाद होयो आरो दिनै आरोबाव खेबसेबाव गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो आदा बे हाजोनिसिम आंनि साबायखरखौ गोसो साबायखर बावहरबाय गोजोन्थों खुलुमबाय साबायखर थाबाय मानाव गेदेर जोंनि आलासि बिथांनिसिम मानगोनां हाज'वारि सारनि बिजाबखौ बेखेवना होनायनि थाखाय लोगोसे पद्मश्री मंगलसिं हाज'वारि सारखौबो राइटार एकाडेमिनि बिथिंनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय बिथाङा जोंनि बे आफादाव गावनि बेसेन गोसा बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारियाव जोंनो बेखेवनाय हाबाफारियाव बावनानै जोंनि आफादखौ मेहेरगोनांसिन खालामनायनि दा बेनि उनाव जोंहा आरो गांथाम बिजाब बेखेवनायनि हाबाफारि दंबावो बान्था होनायनि सिगां दा बे गांथाम बिजाबा जाहैबाय फानजारिनि दाउ खन्थाइ बिजाब दैमारि बिथांनि दैख्रं खोलानिफ्राय फैदों आरो बिथाङा गावनि बिजाबखौ राखाव बसुमतारी बिथांनि आखाइजों बेखेवगोन बेनिखायनो राखाव बसुमतारी बिथांखौबो जोंनि जौसाङाव थाफैखानो खावलायबाय आरो बिनि अनगायैबो गांनै बिजाब दंबावो नरवेनि बड' नोगोराव आगान बेखौ सुजुदों आनन्दराम औवारि दा बिथांनि बिजाबखौबो जोङो बे हाउसआव बेखेवगोन आरो बे बिजाबखौ मानगोनां मंगलसिं हाज'वारि सारानो बेखेवगोन बेखायनो बिथांखौबो जौसाङाव फैखानानै थाफैनो खावलायबाय आरो जोबथानायाव जोंना जोंनि बड' राइटार्स एकाडेमियानो दिहुननाय गांसे बिजाब सोनाब बंग'आव फरायसालियाव फरायनो गोनां फरा बिजाब बे फरा बिजाबनि मुङा जाहैबाय मुलुगसोलोंसालि बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय जोंनि सासे नेहाथारि मानाव गेदेर सभाराम बिथाङा माने थियारि खालामनानै दङ आरो बे बिजाबखौ बेखेवनो जोंनि राइटार एकाडेमिनिफ्राय थांखिनाय जादों सायख'नाय जादों मानाव गेदेर गुवाहाटीनिफ्राय नुजाफैनाय बोसोनगिरि रत्नेश्वर बसुमतारी बिथांखौ दा बिथांखौबो जोंनि जौसाङाव थाफैखानो थाखाय खावलायनाय जाबाय दा बेखिनियाव आङो मानाव गेदेर बिरखां दैमारि दैख्रं खोलानि बिथांखौ गावनि बिजाबखौ बेखेवनायनि लाहार फाहारखौ खालामनो खावलायबाय।
लोगोसे जोंनि बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होनो खावलायबाय। जोंहा टाइमा सर्ट, बेखायनो जों बिबुंथि लाखिनायखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। जों बिजाबखौल' बेखेवनाय जासिगोन। दा बिजाब बेखेवगासिनो दङ राखाव बसुमतारी बिथाङा। फानजारिन दाउ लिरगिरिया बिरखां दं। लांफानो हायोबा मोजां। फोरमायनाया आर्टसो जादुसो बा मोजां माबोरै बुङोब्ला साबसिन जाय रोङो जाय हायो। फोथायगिरि जानो थाखाय सोलोंथाइ लानांलाया। आसा खालाम बिजाबजोंल' थाबथायालासिनो थाखाय साबसिन आरज गाब। गोजोन्थों। थेंक इउ। बे खाबुखौ होनायनि थाखाय आं साबायखर होबाय। साबायखर बावबाय राखाव बसुमतारी बिथांनिसिम। दानिया जोंना नरवेनि बड' नोगोराव आगान बे दावबायनाय सल'खौ लिरदों आनन्दराम औवारि बिथाङा। बिथाङा ओरैनो लिराखै, गाव निजे दावबायनाय हान्जायाव दंमोन। बिथाङा गाव नुथारनाय मोनदांथारनाय मुवाखौ लानानै लिरदों। बे बिजाबखौ बेखेवना होनो थाखाय मानाव गेदेर मंगलसिं हाज'वारि सारखौ खावलायबाय। बोरमायाव आगान हादर गोनां जोंनानै आरो जों आरो बेखौ हाज'वारि सारखौ साबायखर बावबाय। लोगोसे आनन्द औवारि बिथांखौबो साबायखर बावबाय बे मेहेरगोनां बिजाबखौ सुजुनानै दिहुननायनि थाखाय, आरो हाज'वारि सारखौ बे बिजाबखौ बेखेवना होनायनि थाखाय साबायखर बावबाय। दा दिनैनि बे गांब्रै बिजाबनि मादाव जोबथा बिजाब मुलुगसालि, बेयो सोनाब बंग'नि फरायसालिफोराव बर' आयदाखौ फरायनायनि 5 थाखोनि फरा बिजाब, आरो बे फरा बिजाबखौ राइटार एकाडेमियानो कम्पाइल खालामनानै दिहुनदों। दा बे बिजाबखौ मानाव गेदेर राइटार एकाडेमिनि सासे नेहाथारि सभाराम बसुमतारी बिथाङा हेन्डअभार खालामगोन, आरो रत्नेश्वर बसुमतारी जोंनि मानाव गेदेर बोसोनगिरि बिथाङा बेखेवनानै होगोन। सोनाब बंग'आव बर' आयदाखौ गुदि फरायसालिफोराव थिसननाय जाबाय, आरो देग्लाय बर' आयदा फरायफुनाय फरायसाफोरा 5 थाखोआव आगान होगोन। 5 थाखोआव गासै गांब्रै बिजाब दं। बे गांब्रै बिजाबनि मादाव बियो जाहैबाय गियाननि खौरां। बे बिजाबनि मुलुगसालि। बे बिजाबनि गुबैया बांला बिजाबमोन, जगतबारि। बिजाबनि मुङा जगतबारि। जगतबारिखौनो मुलुगसालि बानायनाय जादों, आरो बे मुलुगसालि बिजाबखौ रावस्लायदों, बांलानिफ्राय बर'आव लाबोदों सभाराम बसुमतारीया, आरो सुजुनायाव सुजु आफादा दङ। दा गोजोननाय होदों, आरो सोनाब बंग'नि बर' रायजो राजाफोरखौ गोजोननाय बावहरदों जे बिथांमोना सोनाब बंग'आव बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय जबरदस्त नाजासोमदों। आरो गुबुन गांब्रै बिजाब दंबावो, बेखौ खेबसेयैनो गांसेयावनो
बानायनो लानाय जादों बेखौ फैगौ 2 एप्रिल खालि बेखेवनो थाखाय थाम-थिम खालामदों दा समाव आच्छा जोंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव मदद होनाय साफ्रोमबो बेखेवगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावनाय जाबाय आरो बिजाब बेखेवनाय बिथांमोनखौबो बिजाब बेखेवगिरि बिथांमोनखौबो जोंनि बे हाबाफारियाव गाव गावनि बिजाबखौ बहाय बेखेवफैनानै जोंनि आफादखौ जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामनायनि थाखाय बयनोबो राइटार एकाडेमिनि जानानै गोसो गोरबोनि साबायखर बावबाय दा जोंनि गुबै हाबाफारिया फैसिगोन बे जाहैबाय जोंनि दिनैनि देग्लाय बोसोरसेनि गेजेराव जोंनि बड' राइटार्स एकाडेमिजों नोजोराव गोग्लैजानाय सायख'जानाय मानाव गेदेर लिरगिरि बिथांमोन दा बिथांमोनखौ जोंहा राइटार एकाडेमिनि मोनसे बान्था सायख' आफाद दङ बे बान्था सायख' आफादा बिथांमोनखौ सायख'नानै दिहुनबाय आरो बे दिहुननाय लेखायै जोंहा गासै गांद' लेखाखौ बान्थानि थाखाय नायजाथाव होननानै सायख'नाय जाबाय दा बिथांमोननि फारिलाइखौ आङो बान्था होनायनि सिगां सिगां फोसावना हरनो लुबैदों दा बे जाहैबाय जोंनि सेथि बान्थाया जागोन आसा मोसाहारि थुनलाइ बान्था दा बेखौ जोंनि मानाव गेदेर दानि लेङाइ आफादगिरि सारदा प्रसाद मोसाहारि बिथाङा जोंनो दान होनानै बोसोरे बोसोरे बान्था होनायनि राहाखौ खालामना होदों दा देग्लायनि बे बान्थाखौ आवथायनो हादों सिरिनाय गोरबोखौ नागिरनानै मुंनि बिजाबा आरो बे बिजाबनि लिरगिरिया बेबो जोंनि बिजनिनिफ्रायनो बिथाङा सायख'जादों बिथाङा जाहैबाय रुपनाथ हाज'वारि दा बिथांनिसिम आङो बान्था होनायनि सिगां कंग्रेचुलेसन होबाय नैथियाव दङ निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था बे बान्थाखौ उन्दै उन्दै लिरगिरिफोरनो गथायनाय जायो आरो देग्लायनि बे बान्थायाव 25,000 रां दङ बे बान्थाखौ जोंहा जोंनिनो मानाव गेदेर रबिन मोसाहारि आरो सुबुंसा मोसाहारि बिथांमोननि साबा बिदा फंबायफ्रा जयै बे बान्थाखौ होदों दा देग्लाय बे बान्थाखौ आवथायनो हादों मुस्रिम फरायना स्वर्णलता नार्जारि बिथाङाबो बिजनि दाङाइगावनि दा बिथांखौबो आङो कंग्रेचुलेसन बावबाय लोगोसे थामथियाव दङ खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइ बान्था बे बान्थाखौ बिफानि मुङाव जोंनि मानाव गेदेर मावथि दिनै बिथांखौ जोङो नुनो मोनाखै प्रेजेन्ट गैया रनिस सांग्रां रामसियारि बिथाङा खोरोमसार बसुमतारी बिथाङा माने खोरोमसार बसुमतारीया खुगा सल'नि अजा सुकुमार बसुमतारीनि फिसाज्ला दा खोरोमसार बसुमतारीया बे बान्थाखौ जोंनो दान होदों दा देग्लायनि बे बान्थाखौ आवथायनो हादों देबसिं बसुमतारी बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमलानिफ्राय आरो ब्रैथियाव दङ लाइमोन बर' थुनलाइ बान्था दावहा मोनसे खुंनांगौ दं बिजाबनि मुङा आरो बे बिजाबखौ लिरदों फरायना माइनावस्रि दैमारि जोंनिनो मावथिखा गोख्रों लिरगिरि दा बिथाङा उदालगुरि जिल्लानि पानेरिनि
बेनिफ्राय फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था गुबुन हादरनि सल'बाथा बे बिजाबखौ लिरदों राजेन बसुमतारी गुवाहाटीनि दा बिथाङा बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों आरो जोबथानायाव जोंहा मानाव गेदेर सपना बरगयारी सपनाया हयथ' बसुमतारियानो लिरो नामाथाय दाबो माने प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्था माने जों सासे मावथि दंमोन बोराय मावथि आजिरा मोननाय खन्थाइगिरि बिथाङा जोंजों नंनायनि नङैनि लोब्बा थाबाय थायोमोन बाहागो लाबाय थायोमोन दा बिथांनि मुङाव बिथांनि अनजालि बिसि सपना बिथाङा बे बान्थाखौ दान होदों आरो देग्लायनि बे बान्थाखौ आवथायनो हादों जिउनि सानसालियाव बिजाब आरो बे बिजाबनि लिरगिरिया मनालिसा बसुमतारी बिथाङा क'क्राझारनि दा बे साद' लिरगिरि बिथांमोनहा देग्लायनि रायथार एकाडेमिया होनो गोनां बान्थाफोरखौ आवथायनो हादों दा बेखायनो जोङो फारि फारि बिथांमोनखौ बान्थाखौ आजावफैनो खावलायनो लुबैबाय दा सिगां रुपनाथ हाज'वारी आसा मुसाहारि थुनलाइ बान्था मोनगिरि बिथांखौ जोंनि जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय जोंनिनो मानाव गेदेर पद्मश्री बान्था मोननाय मुस्रि मंगल सिंह हाज'वारी सारखौ जोंनि बान्थाखौ गथायना होफैनो थाखाय खावलायबाय। आच्छा जोंहा मान बिलाइ फरायथिनाय दङ दा जोंनिनो रायथार एकाडेमिनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी बिथाङा मान बिलाइखौ फरायथिगोन दा फरायथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' रायफोर जथुमनि थुनलाइयारि बान्था गथायनाय हाबाफारिया जोंनि बर' लिरगिरिफोरनि थाखाय दुंगानाय थासारि आरो देग्लाय जोङो बे बान्थाखौ सासे गेदेमानो होनो थांगासिनो दङ जाय गेदेमाया बान्था आफाद बर' जथुमनि बान्था आफादनि गोबाव सम सोद्रोमा हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन आरो बिथाङा देग्लाय बान्था आफादनि बिबाननिफ्राय बारग'दों गदों लोगो लोगोनो बान्थाखौ मोननो हादों बे जोङो बे बान्था होनायजों लोगोसे बान्थालाइ बे बान्थालाइयाव मा लिरनाय दं बेखौ फरायथिनो सिगांदों बड' राइटार्स एकाडेमि बर' जथुम हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगांव डिस्ट्रिक्ट चिरां बड'लेण्ड आसाम थुनलाइयारि बान्थालाइ बर' जथुमनि 2021 इं मायथाइनि आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्थाखौ श्री रुपनाथ हाज'वारीनो सिरिनाय गोरबोखौ नागिरनानै बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' जथुम आनन्दराम औवारी गाहाय नेहाथारि बर' जथुम अक्ट' 3 मार्च 2021 गावनि बर' जथुमनि 30 जोनोम सान आरो जथुमा इंखं पाब्लिकेशन्स अडिटरियाम गोजोन्थों आरो बे बान्थालाइखौ गथायगोन पद्मश्री मंगल सिंह हाज'वारीया बान्था मोनगिरि रुपनाथ हाज'वारी बिथां। मान बिलाइखौ होनायनि सिगां बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनाय जाबाय जोंनि नेहाथारिया मान बावगोन बेनि उनाव मान बिलाइखौ गथायना होनो थाखाय जोंनि हाज'वारी सारखौ खावलायनाय जाबाय।
आरो बे बान्थायाव जोंहा दङ 10,000 रां। बे 10,000 रांखौ जोंनि आफादगिरि बिथाङा गथायना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। 10,000 रांनि चेक। आच्छा, जोंनि बान्था गथायनाय मानगोनां हाज'वारि सारखौ आफादनि जानानै साबायखर बावबाय आरो जोंनि बान्था आवथायनो हानाय बिथांखौ जौसाङा दान्दिसे थाथ'नो खावलायबाय। दा नैथि बान्था निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ देग्लाय मोननो हादों स्वर्नलता नार्जारि, बिजनि दाङाइगावनि। बिथांखौ जोंनि जौसाङाव फैनानै आवगायबोनानै बान्था आजावफैनो खावलायबाय। स्वर्नलता नार्जारि, उन्दै लिरगिरि थुनलाइ बान्था। आरो बे बान्थाखौ गथायनो थाखाय जोंनिनो बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायजानाय मानाव गेदेर दिननाथ बसुमतारी बिथांखौ बान्थाखौ गथायनो खावलायनाय जाबाय। दा बे बिथांनि मुङैबो जोंहा मान बिलाइ दङ। मान बिलाइखौ फरायनो थाखाय मानाव गेदेर आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। थुनलाइयारि बान्थालाय फोसावनाय जाखाबाय जे निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्थाखौ उन्दै फरायसाफोरनि थाखो 1निफ्राय थाखो 10 सिम फरायफुनाय 10 बोसोर बैसोनि बाङाय बै बिथांमोन लिरगिरिमोननो बे बान्थाखौ होनाय जायो। आरो बे बान्थाजों लोगोसे दङ 25,000 रां। बान्थालाइखौ फरायसानाय जादों बड' राइटार्स एकाडेमि, बर' लिरग्रा जथुम, हेड अफिस एन्ड पस्ट अफिस, काजलगांव डिस्ट्रिक्ट, चिरां, बड'लेण्ड, आसाम, पिन 78385। थुनलाइयारि बान्थालाइ बर' लिरग्रा जथुमनि 2021 मायथाइनि निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था। थुनलाइयारि बान्थाखौ फरायना स्वर्नलता नार्जारिनो जोंनि न' बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी, आफादगिरि बर' लिरग्रा जथुम, आनन्दराम औवारि, गाहाय नेहाथारि बर' लिरग्रा जथुम। अक्ट' 17 मार्च 2021, थावनि बर' लिरग्रा जथुमनि 30 जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेसन्स अडिट'रियाम, बिजनि। गोजोन्थों। आरो बे बान्थालाइखौ होनो थाखाय लाबोदों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर जुनाद बसुमतारी बिथांनो गथायनाय जाबाय। मान बिलाइखौ होनायनि सिगां गांसे आर'नाइजों स्वर्नलता नार्जारि बिथांखौ बरायगोन। दानिया जोङो मान बिलाइखौ गथायना होनो खावलायबाय। दा जोंनि रां बान्थाखौ चेकखौ गथायना होनो थाखाय मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौ खावलायबाय। बे बान्थायाव दङ 25,000 रां। थामथियाव मानाव गेदेर दिननाथ बसुमतारी बिथांनिसिम साबायखर थाबाय। दानिया जोंहा थामथि बान्था
बे बान्थाया जाहैबाय खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों बिरलांजेननाय हांसो सिलारि बे बिजाबा, आरो बिनि लिरगिरिया जाहैबाय देबसिं बसुमतारी, बिथाङा सिमलानि कख्लाबारिनि। दा बिथांखौ जोंनि जौसाङाव आवगायबोनो थाखाय खावलायबाय, आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय जोंनिनो मानाव गेदेर बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ आङो आवगायबोनो खावलायबाय, आरो बेनि मान बिलाइखौ फरायना होनो थाखाय आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। खुगा थुनलाइयारि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों देबसिं बसुमतारी, आरो बान्थाखौ होनायजों लोगोसे रां दोहोना जाबाय 10,000 रां। बान्थालाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि फरायग्रा जथुम, हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगांव, डिस्ट्रिक्ट चिरां, बड'लेण्ड, आसाम 785। थुनलाइयारि बान्थालाइ बर' रेबग्रा जथुमनि 2021 इं मायथाइनि खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था। थुनलाइयारि बान्थाखौ मुस्रि देबसिं बसुमतारीनो बिरलांजेननाय हांसो सिलारि बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम, आनन्दराम औवारी गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुम। अक्ट' 3 मार्च 2021 थावनि बर' रेबग्रा जथुमनि 37थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेसन अडिट'रियाम बिजनि। बे बान्थालाइखौ गथायनाय जागोन बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि राखाव बसुमतारी। बान्थालाइखौ गथायनायनि एसे सिगां बुब्लियाव मानाव गेदेर देबसिं बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय, आरो बान्थालाइखौ गथायना होनो थाखाय जोंनि मानाव गेदेर बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। आच्छा, जोंनि रां दोहोनखौ गथायना होनो थाखाय मानाव गेदेर राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। जोंनि बान्थायाव दङ नोगोद 10,000 रां चेकखौ राजेन बसुमतारी खावलायनाय जाबाय। दाना जोंनिया ब्रैथि बान्था, बे बान्थाया जाबाय लाइमोन बर' थुनलाइ बान्था, आरो बे बान्थाखौ आवथायनो हादों दावहा नांगौ दं। बे बिजाबनि लिरगिरिया फरायना माइनावस्रि दैमारि, उदालगुरि पानेरिनि। बिथांखौ जौसाङाव आवगायबोनो खावलायनाय जाबाय, आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय आङो मानाव गेदेर हाउलि कलेजनि बिबुंगोरा दिपाली खेरखातारि बिथांखौ खावलायहरबाय। दा बे बान्थानि मान बिलाइखौ फरायथिनो थाखाय मानाव गेदेर आफादगिरिखौ खावलायनाय जाबाय। लाइमोन बर' थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ मोननो हादों फरायना माइनावस्रि दैमारि। दहाय एनखरा फरायथिनायाव बा बुंथिनायाखै बायदि मोनदों। बे बान्थाखौ होनो थाखाय फुजि गथायनाय मुङा जाहैबाय आं, राजेन बसुमतारी। बे बान्थायाव दङ 10,000 रां। बान्थालाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि बर' रेबग्रा जथुम, हेड अफिस एन्ड काजलगांव, डिस्ट्रिक्ट चिरां, बड'लेण्ड, आसाम पिन 785। थुनलाइयारि बान्थालाइ बर' रेबग्रा जथुमनि 2021 इं मायथाइनि लाइमोन बर' थुनलाइ बान्था। थुनलाइयारि बान्थाखौ फरायना माइनावस्रि दैमारिनो दावहा मोनसे खुंनांगौ दं
थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम, आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुम, अक्ट' 17 मार्च 2021 थावनि बर' रेबग्रा जथुमनि 37थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुम्मा इकम पाब्लिकेसन्स अडिट'रियाम बिजनि। बान्था लाइखौ गथायगोन डक्टर दिपाली खेरखातारि। बिथांनो बे बान्था लाइखौ गथायनाय जाबाय आरो दैदेनगिरिनो बे बान्था लाइखौ बान्था लाइखौ गथायनायनि सिगां गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। दा जोङो दिपाली खेरखातारि बिथांखौ बान्था लाइखौ गथायना होनो खावलायनाय जाबाय। निमाहा बियो मानगोनां डनार बिथाङा दहाय माबोरैबा मिसिं जादों, रायखांजायाखैमोन। जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे बान्थाखौ गथायदों पारपास मानि होनानै। बेनि उननिखौबो आङो दहाय बुंलांनाय जायाखै। बे जाहैबाय जोंनि दै लिरगिरि थुनलाइ बान्थाखौ जाय न'खरा गथायदों बिथांमोनहानो बे 5थि बान्थाखौबो गथायदों। दा बेखिनियाव जोंहा मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा रां बान्था बेखौ गथायना होनो आवगायदों। आच्छा, बे बान्थाखौ गथायना होनायनि थाखाय मानाव गेदेर दिपाली खेरखातारि बिथांखौ गोरबोनि साबायखर बावबाय। दानिया फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों गुबुन हादरनि सल'बाथा मुंनि बिजाबा, आरो बे बिजाबखौ लिरदों राजेन बसुमतारी बिथाङा, गुवाहाटीनि। आरो बे बान्थाखौ जोंनो दान होदों जोंनि लेङाइ आफादगिरि सुफुंसा मुसाहारि आरो मानाव गेदेर रबिन मुसाहारि बिथांमोननि न'खरा। दा बे बान्थाखौ आवथायनो हानाय बिथाङा जोंनि जौसाङाव सफैबाय। दा बिनि मान बिलाइखौ फरायथिना होनो थाखाय आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ आवथायनो हादों राजेन बसुमतारी। गोबाङानो गोनो गोथो जादों, आफादगिरियानो बान्थाखौ लाथारबाय माथो देग्लायलाय ओरैमोन आरो। नाथाय नङा, सासे गेदेमा लिरगिरि गुवाहाटीआव थायो बिथाङा, बबेखानि बिथाङाबो बिजनिनिनो थुलियाखाथा गामि साख्रि मावोमोन बेंकआव। गोबां जायगा गिदिं आजिरा लानानै दा घारखुलियाव न'। दा बिथां गेदेमा लिरगिरिखौ जों देग्लाय फरायनो मोन्दों बे जौसाङाव बान्था गथायनाय। आरो राजेन बसुमतारी गोबांथार दङ, गोबां लिरगिरि बिथांमोनहा। दा आं सासे नेहाथ राजेन बसुमतारी जानानै देग्लाय बे बान्थाखौ आङो राजेन बसुमतारी गथायनानै जोबोद खुसि। बान्था लाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि बर' रेबग्रा जथुम, हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगांव, डिस्ट्रिक्ट चिरां, पिन 785। थुनलाइयारि बान्था लाइ बर' रेबग्रा जथुमनि 2021 मायथाइनि फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइयारि बान्था। थुनलाइयारि बान्थाखौ मुस्रि राजेन बसुमतारी गुबुन हादोरनि सल'बाथा बिजाबनि थाखाय गथायनाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम, आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुम। अक्ट' 17 मार्च 2021 थावनि बर' रेबग्रा जथुमनि 3थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुम्मा इकम पाब्लिकेसन्स अडिट'रियाम बिजनि। गोजोन्थों। आरो बे बान्थाखौ थाखाय सासे गेदेमा सुबुं दङ, जाय बिथांनाखि बे पारपास मानिनि बान्थानि धोन जथायनायनि वान अफ दि पार्टनार आसामनि मैखोम मावख'आरि रबिन मुसाहारि बिथांखौ आरो बिथांनि आखाइजों जोङो बे बान्था लाइखौ गथायनाय जायो। रबिन मुसाहारि। मानाव गेदेर रबिन मुसाहारि बिथाङा बे बान्थाखौ गथायगोन।
आरो बिथांनि न'खरानो बे बान्थानि धोनखौ दान होनाय जादों। दा बिथांखौ बान्था मोनगिरि बिथांखौ आर'नाइ गांसे आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो आर'नाइखौ हरनाय जाबाय। दा जोङो रबिन मुसाहारि बिथांखौ मान बिलाइखौ गथायना होनो खावलायनाय जाबाय। मान बिलाइखौ गथायना होनो खावलायनाय जाबाय। बे बान्थानि रां बान्था बिदिखौबो आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बे बान्थायाव दङ गासै 25,000 रां। दा जोंहा आरो मोनसे बान्था दंबावो, प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्था। आरो बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों जिउनि इसानसालियाव मुंनि बिजाबा। आरो बे जिउनि इसानसालियाव मुंनि बिजाबखौ लिरदों मनालिसा बसुमतारी बिथाङा। दा बिथांनि मुङै सुजुनाय मान बिलाइखौ फरायथिनो थाखाय राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बान्था मोनगिरिया फैबाय थादों। आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय जोंनिनो गुवाहाटीनिफ्राय हांख्रायहरजानाय आलासि रत्नेश्वर बसुमतारीखौ आङो जौसाङाव फैनो खावलायनाय जाबाय। दा मान बिलाइखौ फरायनो खावलायबाय। प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्था। नोंथांमोना मिथिगौ प्रबिन बरगयारीया सासे खन्थाइगिरिमोन आरो बिथांनि जि खन्थाइगिरिनि आखुखौ मोननो हादों बांसिनै बिथाङा जेब्लानाखि साख्रिनिफ्राय हाजिरा मोनदोंमोन। आरो बिथांनि जिउ लोगोरि स्वप्नारानी बसुमतारी बिथाङाबो सासे मैखोम खन्थाइगिरि। खन्थाइनि थिलिनिफ्राय बिथांमोनहा खन्थाइनि दाहारखौ बोहोबाय थादोंमोन। दा प्रबिन बरगयारीनि गोसोखांथिखौ दोरसुमा खालामनो थाखाय बिथांनि अनजालि बिसि जिउ लोगोरि स्वप्नारानी बसुमतारीया बर' रेबगं जथुमनो 2 लाख रां गथायबाय कर्पास मानि हिसाबै। आरो बे कर्पास मानि रां दोहोनखौ जों बेंकआव दोननानै बिनि सुदजों बे बान्थाखौ होनाय जागोन। दा देग्लायनि थाखाय बे बान्थाखौ जोङो होनो हानायनि खाबु जायामोन, मानोना बुङोब्ला बिथांनि रां दोहोन मोननाया दानसेबो जायाखै। बे असिलायै स्वप्नारानी बसुमतारीया जोंखौ बुंबाय जे देग्लायनिफ्रायनो बे बान्थाखौ होनांगौ। अब्ला बिथाङा देग्लाय गावनिफ्राय आरोबाव पकेटनिफ्राय आलादायै जोंनो 5,000 रां होबावदों बान्थानि थाखाय। 3,000 आलादायै बान्था बायदि बायदि जोंनो 9,000 रां आलादा बे बान्थाखौ जोङो हादों। स्वप्नारानी बसुमतारी बिथांखौ होबाय। आरो स्वप्नारानी बसुमतारी दङब्ला बिथांखौ जौसाङाव फैनो जोङो खावलायो। स्वप्नारानी बसुमतारी दङ नामा? बिथांखौ फैनो खावलायदों जौसाङाव। स्वप्नारानी बसुमतारी बिथाङा फैगासिनो दङ। बिथांनि 2 लाख रां दोहोनखौ जोङो बे बान्थाखौ होनो हानाय जादों। आं बान्थालाइखौ फरायथिनो सिगांदों। बड' राइटार्स एकाडेमि, बर' रेबगं जथुम, हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगांव, डिस्ट्रिक्ट चिरां, बड'लेण्ड, आसाम, पिन 73 थुनलाइयारि बान्थालाइ। बर' रेबगं जथुमनि 2021 इं मायथाइनि प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्था थुनलाइयारि बान्थाखौ मुस्रिमा मनालिसा बसुमतारीनो जिउनि इसानसालियाव बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी, आफादगिरि, बर' रेबगं जथुम,
आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' रेबगं जथुम अक्ट' 3 मार्च 2021 थावनि बर' रेबगं जथुमनि 30 जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेशन्स अडिटरियाम बिजनि गोजोन्थों आरो बे बान्थाखौ गथायनो थाखाय सासे गेदेमाखौ श्री रत्नेश्वर बसुमतारी बिथांखौ बिथांनि आखाइजों बे बान्थाखौ गथायनाय दं। बान्थाखौ आजावनायनि सिगां बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। बिथांनि मान बिलाइखौ गथायना होनो जोंनि मानगोनां आलासिखौ खावलायनाय जाबाय। लोगोसे बे बान्थानि रां बान्थाखौ गथायना होनो थाखाय राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बे बान्थानि एमाउन्टखौ बिथाङा मान बिलाइ फरायनाय समावनो बुंखाबाय। दा दानिया जोङो जोंनि बान्था आवथायगिरि बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि मोनदांथिखौ फोरमायनो खावलायगोन। बेनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ दान्दिसे दैदेननो थाखाय जोंनिनो बे हाबाफारिनि आफादगिरि मानाव गेदेर राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायबाय। बान्था आवथायगिरिफोरखौ बान्था आवथायगिरिफोरनि बिबान मोनदांथिखौ फोरमायहोनो थाखाय नोंथांखौ बे हाबाफारिखौ सामलायनो खावलायनाय जाबाय। आच्छा थुनलाइयारि बान्था आवथायनो हानाय लिरगिरि बिथांमोननि मोनदांथि जोङो एसे खोनासंनो लुबैगोन। जोबोद गुसुं गुसुं सासेयाव 2 मिनिटनि गेजेराव गावबा गावनि मोनदांथिखौ फोरमायनांगौ आरो बिनि आगोलाव जोङो मोनसे फट' सेसन हाबाफारि बानजायगोन। बे फट' सेसन हाबाफारियाव जोंनो खरपास मानि होनाय बान्था होनो थाखाय दोहोन गथायनाय गेदेमामोनहा दङब्ला बिथांमोनखौ जों जौसाङाव हांख्रायहरगोन फट' सेसननि थाखाय। बान्था होनायनि थाखाय जोङो दोहोन गथायनाय गासै गेदेमा डनरमोनखौ जोङो जौसाङाव हांख्रायहरदों फट' सेसननि थाखाय। सारदा मोसाहारि फट' लानो थाखाय नोंथांखौ खावलायहरदों। आरो सपनारायण बसुमतारी बिथांखौबो फैनो खावलायदों। खोमसार बसुमतारी दङब्ला बिथांखौबो हांख्रायहरदों जौसाङाव फैनो। जों फट' सेसन बानजायदों। बेजों लोगोसेनो दा जोङो फट' सेसन मोनसे लानि फट' खेबनो खावलायदों। मोनगिरिमोननिफ्राय 2 मिनिटनि मोनदांथि लानि। गिबियाव जोङो हांख्रायगोन रुपनाथ हाज'वारि बिथांखौ। बिथाङा बान्था मोननो हादों आसाम मोसानाय थुनलाइयारि बान्था। गावनि मोनदांथि
नैबे बान्था गथायनाय हाबाफारिनि मासिखौ थानाय मानगोनां आफादगिरि लोगोसे बे बान्था गथायनाय हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां बर' रायथार्स एकाडेमिनि बोसोनगिरि नोंथांमोन आरो बर' रेबग्रा जथुमाव नैबे सेमिनाराव हांख्राय हरजानाय मानगोनां गेदेमा आलासि नोंथांमोन आरो बे बर' रेबग्रा जथुमनिनो मानगोनां बिबानगिरि गेदेमा नोंथांमोन आरो गुबुन गुबुन हालामनिफ्राय नुजाफैनो हानाय गोबां लिरगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिबाय। आं बुंनो हाया जे दिनैनि बे बान्था मोननाय हाबाफारियाव आंनो जे बान्थाखौ गथायनाय होनाय जादों आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्था, नाथाय आं गोरबोजों बुंनो हायाखै जे आं गमामायैनो लिरगिरि जानो हामारदों ना हामाराखै। फरायसा समनिफ्राय आंहा लिरनाय एफा एनै हुदा दङ। गुबुन गुबुन लाइसि बिसम्बिफ्राव लिरनानै हरो। आं गावनो लाइसि बिसम्बिबो सुजुयो, बेवहायबो आङो लिरो। दा बे बिथिङाव आङो गोबांथार नङाब्लाबो आं जिखिनि टाइम दिहुननो हायो बेखिनिखौ आङो लिरबोबाय थादों आरो इयुनाव आङो बेबायदिनो लिरलांबाय थागोन। आंनि लिरनाया मोजां जादों गाज्रि जादों आं बेखौ आंहा बिजिरनायनि गोहो गैया। बेखौ बिजिरनाया नोंथांमोननि सायाव आङो गथायनानै होबाय। दा गमामायैनो बे लिरनायखौ आंनि लिरनायखौ गमामायैनो जुदि स्वीकृति होदोंब्ला, गनायथि होदोंब्ला आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। आङो नोंथांमोनखौ जोबोद साबायखर होयो। आंखौ गोसो थुलुंगा होनायनि थाखाय आङो गंग्लायै नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायो। आरो बे बान्था मोननाय लोगो लोगो आंहा मोनसे दायथ' थाबाय जे आङो इयुनाव बांसिनै आरो साबसिनै आङो लिरनाय हाबाफारिखौ सोलिहोनांगोन। आंहा दायथ' थाबाय आरो आं बेखौ खालामगोनबो। बे आं जेसे हागौ आंनि नाजानायजों जा हायो आं बेखौ लिरनो नाजागोन। आं गोबाव बुंला, नोंथांमोननो आङो खेबसेबाव आरो खुलुमनाय आरो अननायखौ हरनानै आंनि बे सुंद' बिबुंथि एवसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दानिया जोङो खावलायनि स्वर्नलता नार्जारि उन्दै लिरगिरि। आं बान्था मोननानै गोजोननाय दे जाबायबो।
जोबोद गोजोननाय बाथ्रा बिथाङा मा थाखो 7 फरायगासिनो दं दानिया हांख्रायनो लादों देबसिं बसुमतारी बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय महादेब सिंह बसुमतारी गामि जाराबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा आङो दिनैनि बान्थाखौ आवथायनो हानानै जोबोद थुलुंगानाय मोन्दों आरो आं सानो बे बान्थाखौ आवथायखांनायनि उनाव आंनि बिबाना गिलिरसाय गिलिर जागोन बेखौ आं सानो आरो आं लिरगिरि सार बा लोगो बा गागे लिरगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो बा उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खावलायनो लुगैयो जे बिजाबखौ जोङो बान्थानि थाखाय सोरजिनो नाङा जेसेनो हायो एसेनो फेहेरनांगौ आरो लिरनायखौ जोङो सर' खालामनांगौ बेखिनिखौ बुंनानै आङो होबाय दानिया माइनावस्रि दैमारि खुलुमबाय गिबियावनो बे बान्था राननाय हाबाफारिखौ सामलायगिरि नोंथां आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो लोगोसे बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि नेहाथारि आरो बायदिसिना बिबानाव थानाय मावथि सार नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय लाइमोन बर' थुनलाइ बान्था आंनि गोजोननायखौ माबायदि फोरमायगोन रावखौनो नागिरना मोनाखै आं बर' रेबग्रा जथुमनिसिम आंखौदि बे बान्थानि थाखाय इलिजिबोल साननानै सायख'नायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरो आं लिरजेननाय हिसाबै क्लास 6 निफ्राय लिरजेनदों आङो लिरजेननायनि उननिफ्राय जेनेबा लिरजेननायावथ' बयबो गासिबो मिथिंगाखौ लाना लिरो गामिखौ लाना लिरो बा सोरबा बिबारखौ लानानै लिरो थिग आंबो बिदिनो बिबार गामि मिथिंगा बिदिखौनो लानानै लिरोमोन लिरै बिदिनो आइनि थुलुंगा मोनबाय लिरबाय था होननानै आइया फोरोङो ओमफ्राय आइनि थुलुंगा मोननायनि उनाव बिदिनो जोंनि ओनसोलनि लाइसि बायदिफोराव माबाखौ लिरबिदांखौ हरनो खाबु मोनबाय लिरबिदांखौ हरनो खाबु मोननायनिफ्राय जेब्ला गावनि लिरबिदांखौ बिजाबाव नुयो अब्ला गोसोआ बारा माने थुलुंगा मोनो लिरनाय आरो बारासो लिरनो लुबैयो माने आङो इदि मा होनो लिरबाय थाबासो आंनि लिरबिदाङा आरोबाव बिजाबाव सेबखांजागोन बिदि माखासे थुलुंगा गोसोआव जाखांफैदों आरो आइयाबो आंनि गुदि थुलुंगायाथ' आइयानोखा आरो बिनि उनाव आङो 2017 आव ससियेल मिडियाखौ आं मोजां बाहायदों होननानै आं बुंनो नागिरो 2017 आव आं ससियेल मिडियायाव फैबाय 2017 नि 1 जानुवारियाव आङो फेसबुक खुलिनानै आङो सदानन्द सारमोनखौ लोगो मोनदों राखाव सारमोनखौ लोगो मोनदों आरो बर' आइजो लिरगिरि आब'मोन मेममोन बिथांमोननिफ्राय आं जोबोद थुलुंगा मोनदों मानो होनोब्ला लिरनायाव एसे इन्टारेस्ट दंखायोमोन ओमफ्राय बिथांमोना जोबोद गागि लिरगिरि बिथांमोना सानफ्रोमबो लिरनानै फेसबुकाव पोस्ट खालामो बिथांमोननि पोस्ट खालामनायखौ फरायनानै आंबो माने आंहाबो माने बिथांमोननि लिरबिदां पोस्ट खालामनायखौ फरायै आंबो माने पोस्ट खालामनो थाखाय फेसबुकाव आंबोथ' होनो हागोन बिथांमोनाबो होयो आंबो आंनि लिरनायखौ आं होनि दे होननानै आं बिदि होदों आरो बेनिफ्राय बर' रेबग्रा जथुमनिफ्राय आं गोबां थुलुंगा मोनदों होननानै आं बुंनो सानो 2019 मायथाइयाव बिथांमोना आंनो ट्रेभेल ग्रेन्टबो होदों साहित्य एकाडेमिनि आरो बायदिसिना साहित्य एकाडेमिनि जा बर' रेबग्रा जथुमनि जि हाबाफारि बायदिफोराव आंखौ बिथांमोना गावसोरजों लोगोआव लाफानानै हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखाय खाबु होदों बेनि थाखाय आं बर' रेबग्रा जथुमनिसिम जोबोद खर' गंग्लायै खुलुमो आरो आर'ज गाबो आरो जाहाथे इयुनावबो आं बिथांमोननिफ्राय थुलुंगा मोनबावगोन मोनबाय थागोन होननानै मिजिंथियो
आरो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो बुंगेबाय थेंक इउ दानिया मुस्रि राजेन बसुमतारी प्लिज 2 मिनिटनि गेजेराव नोंथांनि मोन्दांथि दिनै रेबग्रा जथुमनि 37थि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानगोनां मासिगिरि आरो बे गेवलां मेलाव जानाय मानगोनां आलासि बिथांमोन आरो बेवहाय नुजाफैनो हानाय बर' राव थुनलाइखौ आं मोनग्रा लिरगिरि बिथांमोन आं गिबियावनो बर' रेबग्रा जथुमखौ गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय मानोना बिथांमोना आंनि मिथिनायाव बिथांमोना सिगांनिफ्रायनो बेबादि लिरग्रा बिथांमोननो बान्था होबाय थानायखौ आं मिथिनो मोनदोंमोन मामानि अनगायैबो राइटार्स एकाडेमियावनो होबाय थानाय आं किन्तु देग्लाय आं निजेनो गम मोनमारबाय बे अर्डार सैथो आरो ना मा आं मिथियामोन आं बेवहाय मानो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन मानोना गोबां राइटारफोर दं लिरगिरिफोर दं बिथांमोनहा गावनि बुथुमनाय रांखौ बाहायनानै नांगौ जायो खायसेबा थुनलाइ सोरजिनो हानाय लिरगिरिफोरा रांनि अभाबनि थाखाय बिथांमोननि माने लिरबिदांखौ साफायनो हाया बे खेत्रआव नै बे रेबग्रा जथुमा बर' रेबग्रा जथुमा लिरगिरिफोरखौ दिखांदों बा खांहोदों बेनि थाखायनो दिनै जों गावनि मेगनजोंनो जों नुबाय जे जोङो आं निजेबो गावबो माने गोबां लेखा लिरदोंबाबो लिरबिदां अबस्था माबायावनो दंमोन दिनै बे आंनि राव सोलायनाय गुबुन हादरनि सल'बाथाखौ आं मामा प्रिन्टआव होनानै निजेनि खरस खालामनानै होदोंब्लाबो आं ओरैनो खरसा जाबाय होननानै सानाखै मानोना बिथांमोननिफ्राय आं मोनदों आं दा खरसा मोनफिनदों बे बिथांमोननि बे हाबाया गेदेमा हाबाया थाबाय थाथों होननानै आं मिथियो आरो गुबुन बहुद मोजां दं बिथांमोनाबो सानसे समावब्लाबो स्वीकृति मोनगोन बिथांमोनाबो बे एवार्डखौ मोनगोन मामाखौ आं जोलैसा लिरगिरि आं खावलायो बिथांमोन थुलुंगायाव गावनि लिरनायखौ नागाराव थारैनो इयुनाव सानसे बेलासेबाबो जाथिनि हारिनि राव हारिमु खोमा होनायनि अनगायैबो गावनि टेलेन्टसखौबो जारि खालामनो खाबु आं मा बुंबावनो वान सेकेन्ड आरोबाव आं गोरबोनि साबायखर होनानै बेखिनियावनो दानिया मनालिसा बसुमतारी गिबियाव आं क्लास 8 13 इयार्स 13 बोसोर आं लिरनो माबा कम्पिटिसनाव हरो
मोननै प्राइज मोनो बा माबाफ्राव बिबा हरो गोबां गोजोननाय मोनोमोन आरो उनावहाय आं नोंनि खावजागोनसो बिजाब दिहुन आं बिजाब आरो बे नैथि आंनि खरसा आं साहित्य आङो तेजपुर इउनिभारसिटियाव थांनानै आंनि खन्थाइखौ फरायनो मोननानै आं बहुद गोजोनदों बेवहाय इनभाइट खालामजानानै मोजां मोजां आं प्रग्रामखौ थानो मोननानै आं गोजोन मोनदों साबसिन गोजोननाय मोनबाय दा आंनि थाखाय नैबेनि मोजां मोनबाय आङो सानफेराखैमोन जे आं बेबायदि मोनगोन होननानै आंनो अननाय होनायनि थाखाय कबिता आरो बिगै गासिनि थाखाय मोनबाय गोजोन्थों बान्था मोनगिरिसिम बयनोबो गोजोननाय हामलायनाय आरो हारसिनाय होनानै नोंथांमोनखौ जौसांनिफ्राय रायजो राजाजों फैफानो खावलायनाय जाबाय बान्था मोनगिरि बिथांमोननो आरोबाव खनसे गाहाम हामलायथि होबावबाय इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन बिजाब दिहुननो हाथों आरो जोंनि बर' राव हारिमुआव गोबां बिहोमा होनो हाथों बेखौ आङो हामलायथि होबावबाय दा जोंना जोबथानायाव जोंना बान्था राननाय हाबाफारियाथ' जोब्बायानो दा आङो बेखिनियावनो जोंनि बे बान्थाखौ थियारि खालामनायाव बिबान लानाय मैखोम बिबान लानाय मानाव गेदेर बान्था सायख' आफादनि आफादगिरि राखाव बसुमतारी आरो लिंथुमगिरि मानाव गेदेर कमलाकान्त बसुमतारी लोगोसे बिथांमोननि सोद्रोमाफोर प्राणेश्वर ब्रह्म शंकरदेव गयारी भार्जिन जेकबा मुसाहारि बोहैसार ब्रह्म आरो बिश्वनाथ नार्जारी बिथांमोननि मादाव सानैया दिनै एबसेन्ट दा अब्लाबो बिथांमोननि बे बान्था सायख' दालाय आफादा बे हाबाफारिखौ गोबां खस्थ' खालामनानै मावफुंनायनि गेजेरजों जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय दा जोंहा नैबे बान्था गथायनाय हाबाफारिनि जोबथा हाबाफारि महरै जोंहा मोनसे मोसानाय दङ आङो डिटेल्स मिन्थियाखै मौथारानिफ्राय मोसाग्रा हान्जा मोनसे दङ होननानै आंनो रिपर्ट होदों दा बिथांमोनहा गोख्रैनो फैनानै गावसोरनि मोसानायखौ दिन्थिफुंफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जुदि बिथांमोनहा गोख्रै नुजाफैनो हायाब्ला एबेन बसुमतारी बिथाङा मोसानो हागोन होननानै फोरमायदों दा बेखायनो एबेन बसुमतारीखौ फैनानै मोसानो थियारि जाफैनो खावलायबाय मौथारानि मोसाखावरि हान्जा आरो एबेन बसुमतारी बिथांमोनखौ जौसाङाव फैनानै मोसानाय दिन्थिफुंनो खावलायनाय जाबाय हाबाफारिनि आफादगिरिमोन महरै जोंनि गागि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ आफादगिरिनि बिबुंथिनि मुङाव फंनैसो बुंनानै आफादखौ फोजोबनो खावलायनाय जाबाय।
सिबिनां सोरगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बान्था मोनगिरि बान्था होनो थाखाय रां गथायनाय दोहोन गथायनाय गेदेमामोन जोंनि बोसोनगिरि बिबानगिरि नोंथांमोन गासैनिसिम आंनि सिबिनाय हामलायनाय जोङो बे बान्थाखौ होनायनि खाबुखौ मोनजेनदोंमोन जेब्लानाखि दिल्लीयाव 2016 इं मायथाइयाव जर'खा हाबाफारि बानजायदोंमोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दिल्लीयाव बेवहाय सारदा प्रसाद मोसाहारिया गावनि अनजालि बिसि आसा मोसाहारिनि बिसम्बिखौ जरसुमा खालामनो थाखाय जोंनो लाख थाखा होनो जोंनो जबान होदोंमोन आरो बै समनिफ्राय बर'बा जथुमनि बान्था होनाय खाबुआ जाबोदों आरो दिनै जों थुनलाइयारि बान्था होनो बान्था मोननायनि गेजेरजों लिरगिरिया गोबां कारेजम मोनदांनो हादों आरो बान्था मोनगिरि मोननो बान्था होनायखौ नुनानै गोबांसा लिरगिरिमोना आरोबाव थुलुंगा मोनो जे लिरनायनि थाखाय स्वीकृति मोनसे आरो बे स्वीकृतिखौ मोननो थाखाय माने बयबो माने साननाय हनाया साभाबिक जों दिनै गोबां साखौ नुनो मोनदों जे बान्था मोननो लुबैनाय नङाब्लाबो नाथाय स्वीकृतिखौ मोननो लुबैनाया बयनावबो थायो थाखाय बर'बा जोनोमनिफ्राय जों मावबोनायाव बाहागो लाफाबोदोंमोन मोनहा आरो जिउनां सोद्रोमाबो जाफैदों बेबायदिनो जोंजों गोबां थुनलाइयारि हाबा हुखाफोराव बाहागो लाफादों जोङो मिजिं खालामदों फैगौ 10 बोसोराव जोङो मोन 50 थुनलाइयारि बान्था जोङो होनो हागोन नामा जोङो फुंनि 7टानिफ्राय हरनि 7टासिम जों बान्थाखौल'नो होनोसै बे दिनखालि बान्थानि फोरबो जों खुंनोसै 3 मार्च खालि बर' रेबा जथुमनि जोनोम सानखौ ओरैबायदि आरो मिसन जों मोनसे हिडेन एजेन्डा लानायनि गेजेरजों जोङो गोबांसाखौ जोङो पार्सु खालामनाय जादोंमोन जेरै प्रबिन मोसाहारि देरसिन दङ बिथांमोनखौ जों न'आव थांनानै खावलायहैदोंमोन जे आसाम मोसाहारि बान्था होदों नोंथांमोनहाबो गथ' थुनलाइयारि बान्था होनायनि गेजेरजों मोनसे जों गोदान खराग होनांगौ बिब्दिनो जोङो गोबांसाखौ पार्सु खालामदों आरो दिनै गोबां फोसावनो मोननानै गोजोनगोन नोंथांमोनाबो खुसि जे जोंहा पद्मश्री बान्था मोननाय पद्मश्री एवार्ड डक्टर मंगल सिं हाज'रि बिथाङाबो बर'बा जथुमनि मोनसे कर्पास मानि होनो थाखाय गोसो जाफैदों बिथाङाबो जोंनो मोनसे बान्था होगोन आरो जों खावलायगोन जायफोरनाखि केपासिटि दङ नोंथांमोनहाबो आवगायबो बर' थुनलाइनि थाखाय एनकारेजमेन्ट एबा एनकारेजेबल खालामनो थाखाय बर' राइटार्स एकाडेमिनो बान्था होनायनि खाबु खालामनो थाखाय डनर हिसाबै जों बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे गोदान गोदान राइटार्सफ्रा आवगायबोनानै बर' राव थुनलाइखौ गोदान लेभेलसिम सौहैनो हागोन जेनाखि बे वर्ल्ड क्लास स्टेन्डार्डनि दिनैनि समाव बर' रावखौ भारत संबिजिराव थिसननायनि उनाव बे बर'फोरनिल' राव जानानै थायाखिसै बे भारतनिल' राव जानानै थायाखिसै बे मुलुगनाङै जानानै दङ दिनैनि समाव बर'नि मोसानाय मुसुरनाय सिनेमाफोर मेथाइफोर एलबामफोर गोबां दा इउटुबफ्राव ओंखारदों दा बेफोरखौ गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्राबो नायो इण्ड'नेसियानि बालिफोरा नायनानै जोंनो बुंहरो जाय सावथुनफोरखौ जाय एलबामफोरखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना बेखौ नायनानै जोंसो बेक खालामनानै जोंनावसो कंग्रेचुलेसन हरनाय जायो बेबायदि मोनसे आरो बे बर' जाथिखौ जोङो मोनसे लांनो थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार आफाद दङ आरो बे गोबांथार आफादफोरा बर' जाथिखौ अननायनि थाखायनो जोनोम होदोंमोन बे आफादफोरखौ आरो बे आफादफोरखौ जोंबो सनमान होयो आरो बिथांमोनखौ गाव हारिनि थाखाय मावसोमनायनि थाखाय धन्यबादबो होयो आरो उन समाव जों स्रें स्रें आखाइ हमलायनानै बोरै जोङो बे बर' हारिनि थामोनथाखौ खालामहैनो हागोन साबसिन खालामहैनो हागोन बेनि थाखाय सानलाय हलाय खालामनाय जाना गोबांथार फैदों
बेखौबो खावलायगोन नोंथांमोना आवगायनानै जोङो ज' हान्थिलांनि सिगां फारसे आं बेखिनिखौ बुंनानै दिनै बे बान्था हाबाफारिनि आफादगिरि बिमुंखौ जोबदों आरो बे बान्था होनाय हाबाफारि जोब्बाय होनना फोसावदों लोगो लोगोनो जोंहा सावरायमा मेल दङ बे सावरायमा मेलखौ बानजायगोन आरो बिनि मासिगिरि हिसाबै जोंहा डक्टर सुबुंसा मोसाहारि बिथांखौ आङो बेखौ लोगो लोगोनो मासिगिरिनि मासि लानानै मेल सामलायनो थाखाय थांखिबाय गोजोनदों खुलुमबाय आच्चा मानगोनां रायजोफोर आङो दहाय एसे सिगाङाव एसे जुदा मानसिमोन दा एसे जुदा मानसि जानोसै आरो दा मैया मोनाबिलियाव जोङो फोसावखानाय जादों जे गोदानै जायफोर बर' रेबग्रा जथुमनि लाइभ मेम्बार गोदानै थिसनजादों मैया दा बिथांमोनखौ बरायनाय जागोन होननानै मैयानो बुंथिखानाय जादोंमोन आरो सोरबाफोर जुदि दिनैनि दानि गेजेरावनो जुदि सोरबाफोर लाइभ मेम्बार लानो गोसो दंब्ला बिथांमोनखौबो बरायफानाय जागोन आङो जाय बिथांमोनहा मैयानि समाव लाइभ मेम्बार हिसाबै थिसनजादों मुं होदों दा बिथांमोनखौ आङो बरायनो आखायाव लाबाय दा बिथांमोनहा जुदि बेवहाय दङबा प्रेजेन्ट दङबा लोगो लोगोनो थाबैनो नुजाफैनानै बेयाव गसंफैनांगोन आरो जोङो आच्चा आर'नाइ दंना आर'नाइ दैमारि आच्चा बे मैयानि थिसनजानाय लाइभ मेम्बाराव जायफोर बिथांमोनहा दङ दिनै दा प्रेजेन्ट दङ दा बिथांमोनखौ गोख्रैनो फैनानै सिनायथि लानो थाखाय आं खावलायदों बिथांमोनानो जाबाय सेथियाव उत्तम मुसाहारि दंना बिथाङा नं 2 फाख्रिगुरि रनसायधाम चिरां थांखो ना माखो आच्चा दे बिथांखौ जों दिनै गांसे आर'नाइजों बरायबाय आरो बिथांमोनहा जोंनि जिउनां सोद्रोमा जानानै बर' रेबग्रा जथुमनि मोजां खामानि मावलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय साबायखर होबाय बिथांनिसिम बिनि उनाव नैथियाव सामाचरन नार्जारि उलुबारि रनसायधाम चिरां बिथांखौबो जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय गांसे आर'नाइजों बरायबाय आरो बिथांखौबो इयुनाव
बर' रायज्लायग्रा जथुमनि जानानै गोबां खामानि मावनो थाखाय आङो बुंलायै खावलायखाबाय आरो थामथियाव दङ अनिल कुमार खाख्लारि नं 2 आमगुरि रनसायथाम चिरां बिथांखौबो जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो उपमा दैमारिखौ हांख्रायनाय जाबाय। साबायखर जासिबाय बिथांनिसिम बरायनाय थाबाय। ब्रैथियाव दङ राकेब बसुमतारी बिथाङा बरिपारा बर' बाजार बिजनिनि सेंग्रा लिरगिरि बिथाङाबो दा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय गोजोननाय थाबाय। आरो बाथियाव दङ महेन्द्रनाथ बर' सामथाइबारि काहिथामा थांबाय। आच्छा बिथाङा थांबायनो जोङो इयुनाव बिथांखौ बरायनायनि हाबाफारिखौ निस्सय लागोन। दा बेखिनियानो जोंनि लाइभ मेम्बार बरायनाय हाबाफारिया बेयावनो आङो आंनि बरायनाय हाबाफारिखौ थुंगे होनाय जाबाय। गोजोन्थों। जानाय फुंखा सुबुं जेराव जोंहा दङ बेखेवगिरि महरै हांख्राय हरजानाय डक्टर रनेन मुसाहारि आंखौ मासलाखौ खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव फुंखा सुबुं महरै हांख्राय हरजानाय डक्टर दिपालिकार काछारि दा जोंहा बेखेवगिरि बिथांखौ रायज्लायग्रा जथुम नेहाथारि बर'कान्त ब्रह्म बिथां फरायनो सिगांबाय फरायनाय जाहैबाय। दा फुंखा सुबुं महरै हांख्राय हरजानाय PHB कलेजनि मानगोनां गोरा दिपालिकार बिथांखौ मासलाखौ आरो आफादनिफ्राय आर'नाइजों बरायनो थाखाय सिगांनाय जाबाय। बेनि उनाव फुंखा सुबुं महरैनो हरजानाय मुस्रिमा गितिका बसुमतारी बिथांखौबो मासलाखौ खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ गांसे सिगांनाय जाबाय। गेजेराव जोबथारनाय दा गेदेर जाखाव बसुमतारी बिथांखौबो जौसाङाव फैनानै गावनि मासि लाफैनो थाखाय आरो आफादनिफ्राय बिथां गांसे आर'नाइ बरायनाय
बावो बारग' डाइरेक्टर आरो आफादनिफ्रायबो बिथां बिथांमोना आर'नाइ दा मानगोनां फावसायगासिनो दं बारा गोबाव खालामाबालानो हाबाफारिखौ बायदियै बर' बारग' गाहाय नेहाथारि दासान्दि बासुगामि फरायसालि गोरायुं डक्टर अनन्त बे हाबाफारिखौ बायदियै बेखेवो गिबियावनो आङो दिनैनि बे सावरायमा मेलनि मासिगिरि मानगोनां डक्टर सुबुंसार मोसाहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेजोंनो लोगोसे दिनैनि फुंखा सुबुंफोर मानाव गेदेर डक्टर दिनेनाथ बसुमतारी मानगोनां डक्टर दिपाली खेरखातारी मानाव गेदेर राखाव बसुमतारी आरो मानगोनां टिका बसुमतारी सावरायगिरि मानगोनां फुंखा सुबुंमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मावबावनाय जासिनाय थाबाय बेजोंनो लोगोसे बर' रेबगं जथुमनि आफादगिरि मानगोनां राजेन बसुमतारी बिथां गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी बिथां आरो साफ्रोमबो बोसोनगिरि सारमोननिसिम आरो लोगोसे बर' रेबगं जथुमजों नांथाबनानै थानाय साफ्रोमबो नेहाथारि सुजुग गाहाय सुजुगिरिजों लोगोसे गोख्रों मावथि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मान बावनाय थाबाय समा जोबनायावनो फैखाबाय आरो खोनासंगिरि बिथांमोनाबो मेंहाबजोबखाबाय बेखायनो जों दिनैहाय सेमिनार सावरायनायखौ बेसेबां गोबाव दैदेनलांनो हागोन एबा दैदेनलांनाया रायजो राजा साफ्रोमबो खोनासंनो थाखाय खाबजाथाव जागोन बेखौनो आंबो गावखौनो खनसे साननानै नायदों लोगोसे आं सानो साफ्रोमबो पेपार फरायगिरि बिथांमोनाबो बयबो बेखौ साननानै गोसो सिङाव दङमोनदां फारसेबो आंनिफ्राय बुंथिग्रोनाय थाबाय जेखि जादोला जों बर' रेबगं जथुमनि साफा साफा जिउनां सोद्रोमाजों लोगोसे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लानानै जिहेतु जों बर' रेबगं जथुमजों दंबोयोमोन सोमोन्दो दंमोन दाबो दङ थागोन बेखायनो बर' रेबगं जथुमनि जिथु जोनोम सान बे साफ्रोमबो थुनलाइगिरि रायथाइगिरिफोरनि थाखाय गोरबोनि मोनसे गोथार सान बेखायनो बे सानखौ बयबो गोसोखाङो आरो बेखौ साफ्रोमखौबो गोसोखांहोनानै बयनिबो गोसो गोरबोआव बियो जोंनिनो मोनसे थुनलाइगिरिफोरनि जोनोम सान होननानै जों बयनिबो गोसोआव दुंखाव होनो हानाया आरो हाबाय हायोब्ला जोंनि थाखाय बे मोनसे गिदिरसिन आरो मावफुंसारनाय जानो हागोन होननानै जों मिजिंथियो आरो बेबायदिनो जों
आवगायलांबाय थानायखौ आङो हास्थायो आरो लुबैयो दिनै जोङो गोलावथार आं दिनैनि बे लाइनाव गोबां बुंनाय नङा आं एसे टाच थाब फोजोबगोन आंबो गोबाव बुंनाय नङा आंबो समा गैथ'ला नालाय जोङो थांनाय बोसोरथाम आरो खावसे कभिडनि थाखाय बोसोरथाम खावसेयाव जोङो गोबांथार आयदायाव माखासेयाव नांथाबदोंब्लाबो माखासे आयदायाव थालांदों जेरैहाय जोङो थाखानाय जोंनि थुनलाइगिरिफोरनि सायाव एक्सटेन्सिभआनो जा एबा इन्टेन्सिभआनो जा मेक्र' नोजोरजोंआनो जा एबा माइक्र' नोजोरजोंनो जा जुदि सावरायनाय बे सावरायनायाव जोङो खम जालांदों खिन्थु बिनि बादै जों जातिखौ बर'नि जिथु मानदन्दखौ थुनलाइ रावनि मानदन्दखौ हादोरनांजों लोगोसे गुबुन हादोरफोरनि गेजेराव जाहाथे मोनसे ब्रिज सिनायलायनायनि मोनथिलायनायनि फोसावहैनायनि आरो गुबुनखौबो बरहायनायनि बे खामानियाव जोङो बांसिन गोसो होनायाव माखासे खामानिया थालांनो गोनां जादों बेनि अनगायैबो हादोरनि सिङाव जोङो नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया आरो साहित्य एकाडेमिनि गेजेरजों गोबांथार हाबाफारिखौ जोङो मावनाय जादों आरो मावलांदोंबो जों भारतनि गेजेराव बर' हारिखौ बर'नि राव थुनलाइखौ हमथानो आरो फोसावनो थाखाय आरो बेनि अनगायैबो जोङो मोनसे जांख्रिखांनायखौ सिगांबो मावदों आरो थांनाय 3.5 बोसोराव जों जोबोद बेखौ गोसो गुदुङै आरो गोसो गोरबोजों मावदों आरो दा बेखौ मावगासिनो दं बे जाबाय जोङो गामि गामि थांनानै हालाम हालाम थांनानै थुनलाइनि मोनसे जांख्रिखांनाय लाबोनाय जायनि गेजेरजों गोबां दिनै खन्थाइगिरिनि जोनोम जानो प्लेटफर्म मोनदों सल'गिरि थुनलाइगिरिफोरनि जोनोम जानायनि मोनसे प्लेटफर्म मोननो हादों आरो बे जोंनि बर' रेबग्रा जथुमनि मोनसे गिदिरथार मोनसे देरगाथाव मोनसे बे मावफुंनाय जायनि फिथाइखौ जों दिनै मोननो हागासिनो दङ दिनै जों मोगथाङाव बेखौ मोनगासिनोबो दङ आरो बेजोंनो लोगोसे जोङो क्रिएटिभ आयदानि सायाव जोङो दिनैनि बायदि सावरायनायखौ बांसिन लानाय जादों जेरैहाय फानबारि हालामाव थांनानै बाथ'फारानि बिनि ओनसोलनि सोमोन्दै सावरायनाय क्रिएटिभ मोनसे जारिमिनारि सोरजिथाय बाजिगाव हालामाव थांनानै जेरै जों बाजिगाव ओनसोलनि सोमोन्दै बिनि रायजो राजाफोरनि माखासे क्रिएटिभ आयदायाव जोङो गोसो होनायाव जों नैबे आयदायाव थालांदोंमोन दा बेखायनो दिनै बे गोदान आयदाया जोंनि थुनलाइनि सायाव सरसा खालामफिननाय बेखौ जों थारैनो मोजां मोनदों आरो बे जिनिसखौ जोङो गुबुन आयदाजों लोगोसे लाफाबाय थानायखौ आंनिफ्रायबो गोसो गोरबोजों बरहायो आरो जों बेखौ मोनसे लालांबाय थानांगौ आरो बेनि गेजेरजोंसो जोंनि जिहेतु एक्सप्लसिभ एबा एक्सप्रेसिभ जितु बे थुनलाइनि सरसा थुनलाइनि मोनसे गोथौ गुन गोनां थुनलाइनि मोनसे मानदन्द बियो फरायगिरिल' नङा रायजो राजानि सिगाङावबो बेयो गेवलांसारनो खाबु मोनगोन आरो बेयो गेवलांसारनायनि गेजेरजों थुनलाइगिरिफोरनो मोनसे थुलुंगा होगोन आरो बियो मोनसे आदर्श जानानै लामाबो दिन्थिनो हागोन बे रोखोमनि माखासे माइक्र' राइटार्सनि जिथु सिन्थाधाराया जोंनि सेमिनाराव लाजायाखैब्लाबो नाथाय जुरि बर्डनि गेजेरजों माइक्र' एनालाइसिसआ जोंनि स्क्रिननि सिङाव आन्डारग्राउन्डआव जाबोबाय थादों दिनैहाय जोङो 6 जन राइटारनि 6था बिजाबखौ माइक्र' नोजोरजों जोङो इन्टेनसिभ स्टाडि खालामनायनि गेजेरजों बिसोरनि गुन बिसोरनि मानदन्द थुनलाइनि अबदानखौ जोङो बर' रेबग्रा जथुमा संबिजिरनानै नायबिजिरनानै जुरि बर्डनि गेजेरजों दिहुनदों आरो जायनि गेजेरजों दिनै जोङो बर' हारिनिफ्राय बर' रावनिफ्राय 6 जन थुनलाइगिरिफोरखौ जों दिनै जोंनि दिनैनि बे गोथार जोनोम सानाव मान होनानै जोङो बिथांमोननि बे सोरजिखौ जोङो दिनै सनमान होदों बेखायनो आंबो आंनि गोसो गोरबोजों बिथां 6 जन गेदेमाखौ खनसे गोसो गोरबोजों सरलथा नार्जारि राजेन बसुमतारी मनालिसा बसुमतारी माइनावस्रि दैमारि रुपनाथ हाज'वारि देबसिं बसुमतारी मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बर' रेबग्रा जथुमनि जानानै आंबो बिथांमोननि बे गेदेमा सोरजिखौ आङो गोसो गोरबोजों मान बावबाय थारैनो जों
इन्टेन्सिभ आरो एक्सटेन्सिभ नायबा माइक्र' बा मेक्र' नोजोरजों जोंनि सावरायनायखौ जों लालांबाय थायोब्ला जोंनि थुनलाइनि मानदन्दफ्रा लिरगिरिफोरनि आमोन्थाफ्रा बिसोरनि रोंगौथिफ्रा जोंनि फरायगिरिफोरनि गेजेराव रायटार्सगिरिफोरनि गेजेराव बिजिरगिरिफोरनि गेजेराव बियो गेवलांसारनो खाबु मोनगोन आरो बे गेवलांसारनो खाबु मोननायनि गेजेरजोंनो बियो गागि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे जायफोर गोदान थुनलाइगिरिफोर उननि गोदान जोलैफोर मोनसे समाव रावस्लायगिरिफोरनोबो गुबुन रावनि सुबुंफोरनो मोनथिनो थाखाय बे मोनसे मोजां मानदन्दनि बे मा जाहैगोन जोंनि दलिल जागोन बेखायनो आं सानो बेफोरबायदि हाबाफारिया जालांबाय थाथों नाथाय जोंनि बे प्लेटफर्मा जाहैबाय जोङो बांद्राय मेक्र' नोजोरजों एबा एक्सटेन्सिभ स्टाडिजों सेमिनार खालामोब्ला बिनिफ्राय जोङो सेमिनार बिलाइनि गेजेरजोंसो खोनासंगिरिफ्रा एबा फरायगिरिफ्रा बांसिन खाबुखौ लानो हायो खिन्थु जोङो इन्टेन्सिभ नङाबा बेखौ माइक्र' नोजोरजों जुदि जोङो सेमिनारफोरखौ लायोब्ला बेयाव थानाय खुथिनाथि सावगारिफोरखौ गुबुन गुबुन राइटारफ्रा गुबुन गुबुन थुनलाइ बिजिरगिरिफ्रा बांसिनै जों बेखेवसारनानै बेखौ जोङो रायजो राजानि गेजेराव बिथांमोननि खुथिनाथि गासिबो थुनलाइनि जिथु गोथौथि बिनि बाथ्राफोर सानस्रिफोर गहेनाफोर जोङो रायजो राजानो बुंथिनो साबसिन खाबु मोनो बेखायनो आङो जोंनि बर' रेबगान्थि जथुमनिफ्राय जों हास्थायो जों मोननैबो नोजोरजों दावगालांनाया जोंनि थाखाय बाख्नायजाथाव जागोन जोंनि थाखाय आरो लोगोसे बयनिबो थाखाय बियो मोनसे बाख्नायजाथाव खामानि जानानै आदर्श बायदि जागोन होननानै आं मिजिं थायो बुहुमनि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे जाय बिथांमोना समाजखौ मोजां मोनो जाय बिथांमोना गावनि हारिमुखौ मोजां मोनो जाय बिथांमोना सुबुंनि जिउखौ मोजां मोनो बिथांमोना जेसेबां लेखा गोरों जाथों बा दाजाथों बै बिथांमोना गाव गावनि ओनसोलाव थानानै गावसिनि समाजाव सोलिबाय थानाय जायफोर खुगा हारिमुफोर बेफोरखौ बिथांमोना खुगा खुगानि गेजेरजोंनो फोसावबोदों आरो बेखौ गाव गावनि गामिनि जखन्थाइनि गेजेरावनो लोगोफोरनि गेजेरावनो सम सम बे सल'बाथाफ्रा बिसोरनि मेथाइफ्रा सरसाबो जादों आरो बिथांमोननि माखासे हारिमुयारि फोथायनायफ्रा कास्टमफ्रा आसारफ्रा बिसोरनि गेजेराव जुग जुग बोसोर बिब्दियैनो सरसा जाबोबाय थादों जायनि थाखाय दिनै बियो इयुन समाजनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय मोनसे गिदिर दलिल जादों फकलरनि गेजेरजों दिनैनि दिनाव जोंनि थांखांनाय गोदान समनि गोजाम आथालनि जारिमिन गैजायै सुबुंफोरनि थाखाय जाय जाथिया लिरनायनि प्लेटफर्म गैयामोन थुनलाइनि प्लेटफर्म गैयामोन गोग्लैसोनाय हारिमोन बिथांमोननि बै समनि सिभिलाइजेसनखौबो बिथांमोननि हारिमुखौबो बिथांमोननि थांनानै थानायनि दोरोङारि धाराखौबो बिथांमोननि धोरोम फोथायनायफोरखौबो रावनि थुनलाइनि बिथाखौबो दिनैबो जोङो हमदांनो हायो मोनदांनो हायो जायनि थाखाय जायनो बुहुमनि गिदिर स्कलारफ्रा बर'नि समाजनि सिङाव हाबदों बर'नि राव जारिमिन थुनलाइनि सिङाव हाबदों बिथांमोना आरो बर'नि जाय फकलरजों गोथौ सोमोन्दो थानो मोनदों बिथांमोना फोथायदों जे बर' हारिया मोनसे गिदिर मास्टार रेसमोन मोनसे समाव दिनै जिखि अबस्थायाव थाया मानो बिथांमोना पलिटिकेल प्लेटफर्म बेसेबांखि उदांस्रि थाथों बा दाथाथों रांखान्थिनि उदांस्रि थाथों बा दाथाथों खिन्थु वान्स ए टाइम बर'फ्रा गावसोरनि मोनसे पलिटिकेल फ्रिडम दंमोन गावसोरनि इक'नमिक फ्रिडम दंमोन गावसोरनि रावनि गेजेरजोंनो बिसोरनि समाजा बिसोरनि ओनसोला सोलिबाय थादोंमोन मोनसे गेरेमसा जाथिमोन होननानै बिनि जिथु रेसफोर बिनि माखासे जिथु नेरसोनफोर बै बिथांमोना हमदांनो हायो मोनथिनो हायो आरो बेफोरखौ दिनै जोंनि फुंखा बिथांमोना आरो गुबुन गुबुन फुंखा संगिरि बिथांमोना जोंनि बे फकलरनि गेजेरजोंनो बर' जाथिखौ एक्सप्लर खालामनानै सानसे समाव जों बर' जाथिया निस्सय गोदोनि बै जिथु सिभिलाइजेसन बिनिख्रुइबो साबसिन मानदन्दआव बुहुमाव मोनथिजागोन आरो गनायथि मोनगोन होननानै जोंनि फकलरफ्रा दिनैसिमबो जोंनि गोसोआव सम सम खुद्रिफैबाय थायो जोंनि गोसोआव बिनि मोनदांथिखौ सौदाव होबाय थायो थारैनो
बर'नि जिथु बे जिथु सिभिलाइजेसन जिथु फकलर दिनै जों मोनसे बाथ्राखौ नायब्लानो हमनो हायो जोंहा जोंनि बेहायनो पद्मश्री बान्था मोननाय दा डक्टर मंगलसिं हाज'वारि सारा जेरै बाथौजों जिबायदि सोमोन्दो लानानै नांबोगासिनो दङ बाथौनि बै समनि फकलर जाय फकलरनि गेजेरजों बर'नि धोरोमा गोसारबोदोंमोन बर'नि मोन्थ्रोफ्रा गोसारबोदोंमोन बर'नि मेथाइफ्रा गोसारबोदोंमोन बिसोरनि आसार नितिफ्रा गोसारबोदोंमोन बियो दिनैबो एक्सप्लर खालामनो फोजोबनो हायाखै जेसेबांनो एक्सप्लर खालामदों जों बिनि बिथाखौ बिनि गुनखौ बाथौनि आदर्शखौ जोङो बुहुमनि फारसे बुहुमनि दर्शन फारसे जोङो दावगालांनायनि हाबलांनायनि गोथौनिफ्राय गोथौ दर्शन थांनायखौ जों नुनो मोनो बेखायनो जों साननो हायो बर'नि बै फकलरफोरनि गेजेरजोंनो सानसे बर' हारिया दिनैनि बे थुनलाइनि मुलुगाव सोलोंथाइनि गेजेरजों राजखान्थिनि गेजेरजों रावनि गेजेरजों दानि थामोनथानि गेजेरजों जेसेबां जे जुद्ध नांदों थांनानै थानो थाखाय आरो बे जुद्ध नांनायाव जोंनि बे फकलरफ्रा निस्सय जोंखौ आरो साबसिनै गसंथानो आरो दावगालांनो मोनथिनो खाबु होनना जों मिजिंथिनो हायो आङो बाथौनिनो फकलरनि मोनसे पार्टखौ एसे मोनथिनो लुबैदों बेहाय बाथौनि बान्दोआ बान्दोबा सिजौनि सिरिया सिरिबा सिफुंनि गदङा गदंबा गरंबा बर'नि आसारा मोनबा बर' बोराइनि रावा फंबा बेथ' जोंनिनो फकलरनि मोनसे बोहैबाय थानाय बे मोनसे जोंनि पार्ट बाहागो बिनि धोरोमनि दर्शना दिनैबो बुहुमनि मानसिखौ बिनि जिथु रिसार्च फकलरनि रिसार्च बिनि फाइन्डिंस बेखौ दिनैबो फोजोबनानै फोजोबनो हायाखै जोंनि बर' स्कलारफ्राबो जेसेबां गोथौ हाबदों बिनिफ्राय गोथौसिनाव थांदों जेरै मिस्टिकफ्रा होनो इसोरा जों जेसेबांखि गोथौआव थाङा मानो बेखौ जों मोनदांस'आ मोनफुंजोबा जों बेजों गोरोबहैनो हागौ नाथाय जों बिनि महिमाखौ जोङो मोनथिसारजोबा एबा बुहुमाव जों बिनि दर्शनखौ जों बुंफुंजोबनो हाया जोंनि बाथौ धोरोमनि बे दर्शनाबो बेनो जों बे दर्शनखौ जेसेबां गोथौ हाबगोन बे गोथौजों जों गोरोबलांनो हागोन नाथाय बे दर्शनखौ बिनि गोथौथिखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय नङा जों बुंनानै बिनि महिमाखौ जोङो थुंगे होनो हानाय नङा बेखायनो बे सिभिलाइजेसना बर' धोरोमनि सिभिलाइजेसना जों दिनै बिखा बुनानै बुंनो हायो जोंनि बे फकलरनि गेजेरजोंनो हिन्दु धोरोमानो जाथों ख्रिस्टान धोरोमानो जाथों बुद्ध धोरोमानो जाथों जेखि धोरोमानो जाथों मानसि दिहुननाय धोरोमानो जाथों एबा नेचारनि गेजेरजों धोरोमानो जाथों बे धोरोमनि एसेबो हिन नङा होननानै बे सुंदोब बाथ्रानि सारिफ्रायनो जोङो मोनथिनो हायो एबा दर्शनगिरिफोरखौ मोनदांहोनो हायो थिग बिदिनो फकलरावनो जोङो आं मोनसे मेथाइ होननानै फोजोबथानोसै लाला बयबो मेंजोबथारबाय मोनसे बर'नि मोसानाय मुसुरनायनि गेजेरजोंबो बर'नि जिथु दर्शन बे दर्शनखौ आङो एसे थासनो लुबैदों बागुरुम्बा बागुरुम्बा ओइहाय लोगो बागुरुम्बा बा नङाब्ला था नङाब्ला जात नङामोनब्ला खुन नङामोनब्ला थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा बेसेबां गिदिर दर्शन बे जाथिनि मोनसे बे जोंनि मोसानायनि फक मोसानायनि गेजेरजों फक मेथाइनि गेजेरजों बर' जाथिनि मोनसे दर्शना बे बेरखांदों समाजनि आब्रुथिया बे बेरखांदों बर' समाजादि मोनसे एसेबां आब्रुथि गोनां समाज मोनसे थांनानै थानायाव मोनसे डिसिप्लिन धाराजों खारग्रा बे मेथाइनि गेजेरजों जोङो हमदांनो हायो बेखायनो जोंनि बे फकलरफ्रा जोंनि बर' जाथिनि थाखाय बेसेबां मोनसे जारिमिनारि मोनसे दोरों बियो बेसेबां मोनसे जोंनि गिदिर सम्पद जातिखौ सिनायथिनो थाखाय बुहुम दरबाराव गावखौ गसंथाहैनो थाखाय बिदिनो जोंनि उन्दैफोरनि खुगा थुनलाइफोरनि फिल्डआव नायोब्ला जों नुसै दिनै बर'फोरनि खुगा थुनलाइयाबो दावगाबोबाय आरो गोबां बर' उन्दैफोरनि थुनलाइ लिरगिरि बिथांमोना थुनलाइ लिरनानै साहित्य एकाडेमि बान्था मोननायबो जोङो जोंनि आखायाव दंसै जों लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे आरो गोबां साहित्य एकाडेमि मोनबावबाय जों नुनो हाबाय बुंनो हाबाय उन्दैफोरनि थुनलाइयाबो दिनै दावगाबोबाय आरो उन्दैफोरनि थुनलाइ सोरजिग्राल' नङा उन्दै गथ'नि गेजेरजों थुनलाइया माबायदि गेवरांसारो उन्दै गोसोआव उन्दैनि गेजेरजोंनो जेरै फेमिनिजम राइटिंफ्रा आइजोनि सान्थौ लिरनायफ्रा हौवानि गेजेरजों बेरखांनायनि अनगायैबो हिनजावफोरनि नोजोरजों माबायदि साबसिनै बेरखांसार होनो हायो दिनै जोंनि बे रावाव थुनलाइयाव उन्दै उन्दै थुनलाइगिरिफोरनि गेजेरजोंनो
बे थुनलाइया दिनै दावगानानै मोनसे गेरेमसा महर मोननायनि लामाथिं दावलांगासिनो दङ आरो जों मिजिंथिनो हायो बर' हारिया बे उन्दै थुनलाइगिरिफोरनि बिथिङाव सानसे बुहुमनि मोनसे स्टेन्डार्डआव मोनहैनो हागोन आरो जोंनाव थोजासे मोजां थुनलाइगिरि जोनोम होनायनि मोनसे खराग होगोन जोंनि बे बर' रेबग्रा जथुमनि बे खुदिया लिरगिरि थुनलाइ बान्थानि गेजेरजों मोनसे इन्सपाइरेसन फैगोन होननानै जों मिजिंथिनो बिदिनो सुंद' सल'नि बेलायावबो जों जुदि नोजोर बोयोब्ला वर्ल्डनि माबाखौ जारिमिनखौ नायोब्ला जौ बोसोर नांगौ बिसोरनि मोनसे स्टेन्डार्ड मोनहैनो थाखाय आमेरिकान लिटारेचार नाय इउर'पियान लिटारेचारखौ नाय बिथांमोननि जोङो एडगार एलान प'मोननि माबाखौ नायोब्ला गाइडि मफासामोननि खोथाफोरखौ नायोब्ला जोङो आरो निक'लास सेकबमोननि लिरनायफोरखौ नायोब्ला मार्क टावेनमोननि लिरनायखौ नायोब्ला आरो गोबां इउर'प इंलिश लिटारेचारनि लिरनायफोरखौ नायोब्ला नुयो बे ट्रेनखौ मोनसे गोजौ थिखिनाव मोनहैनो थाखाय गोबां समनि जुजिनायनि जों थावनिखौ नुनो मोनो नाथाय जों बेखौ जोंनि बर' थुनलाइयाव एसेबां खम समनि गेजेरावहाय जों बुंनो थाङोब्ला अलंबार मुगायाव जोनोम जानानै दिनै जोंनि बे 21 जौथाइनि बे सिगां बाहागोआव जों बर'नि सुंद' सल'नि जिथु मोनसे धारा जौगाखांनायाव नायोब्ला जों मिजिंथिनो हायो बर' सुंद' सल'आव जोंनि माखासे गागि थुनलाइगिरि नीलकमल ब्रह्म बेजों लोगोसे मनरन्जन लाहारीमोन बायदि जनिल कुमार ब्रह्ममोन बायदिनि अनगायैबो गोबां गोदान इसेबां जि थुनलाइगिरि जोनोम मोनबाय जोनोम जाबाय बेफोरखौ जों नायोब्ला जोंनि गोसोआव मोनसे दा रंजाखांनाय फैयो थुनलाइगिरिफोरनि गोसोआव जोंनि बर' थुनलाइया थारैनो जों मोनसे भारतनि जिथु बे स्टेन्डार्ड लिटारारि क्रिएसनफोरनि गेजेराव जों एखे स्टेन्डार्डआव थानानै गावखौनो जों भारतनि मोनसे दर्शनाव एदगानो हानायनि बै समा आरो जोंनि थाखाय गोबाव नांनाय नंलिया आरो बेखायनो जोंनि गेजेराव भारतनि बे स्टेन्डार्डजों लोगोसे जों जेरै इन्टारनेशनेल लेभेलावबो बे सोमोन्दो लाखिबाय थादोंमोन जोंनि बर' रेबग्रा जथुमा आंनि मोनथिनायाव बा आं दिनैसिम जों नांजों थानायाव इन्टारनेशनेल माखासे हाबाफारियाबो सिंजों सोलिगासिनो दङ आरो आं आसा खालामो बेफोर खामानियाबो जानानै बर'नि बे जिथु जोंनि बर' जाथिनि मोनसे इन्टारनेशनेल नेशनेल स्टेन्डार्ड लेभेलाव बर' जाथिखौ हमथानानै दोननाय गासै बिथिङाव बे खामानिया बर' रेबग्रा जथुमनि गेजेरजों दावगालांबाय थागोन होननानै मावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो बेखायनो आं आरो बेखौ फोलावनो लुगैयासै फुंखा बिथांमोनाबो टाइम नांगौ बेखायनो आं मिजिंथिबाय बे जिथु सावराय गुबुन गुबुन आयदायाव गुवार नोजोरजों सावरायनाय जोंनि फगलरानो जा सुबुं हारिमुनो जा जोंनि माबायानो जा बर' सुंद' सल'नि आयदायानो जा गथ'फोरनि थुनलाइनि आयदायानो जा आरो बर' सुबुं थुनलाइसि बिनि बाथ्रायानो जा आं मिजिंथियो जोंनि फुंखा बिथांमोना बिनि सायाव गोथौयैनो गोनाङैनो जोंनि बिथांमोननो थुनलाइगिरिमोननो इयुन सोलोंगिरिफोरनो एसे गिदिर दलिल बर' रेबग्रा जथुमनि बे सावरायमा मेलनि गेजेरजों अबदान होलाङो मिथिबाय जोबथारनायाव आङो बर' रेबग्रा जथुमखौ बर' जाथिखौ फोजौनायाव फेहेरनायाव बिब्दिनो हाबाफारि लालांबाय थागोन होननानै आं गोसो गोरबोजों खावलायबाय जितु बर'नि गेजेराव जों दासिम नुनायाव गुबैयै बर' थुनलाइ आफाद बर' रेबग्रा जथुम बर' डिपार्टमेन्ट टिचार एस'सियेसन बे मोनथाम प्लेटफर्माव बांसिन सावरायमा मेलखौ ओंथि होनानै बांसिनै सावरायनायखौ जों लानायखौ नुनो मोनो आरो सम सम हारिमु आफादाव गोनांथार जायोब्ला बेनि सायाव आखाय होनायखौ जों नुनो मोनो बेखायनो आं मिजिंथियो आं खावलायो जों बर' रेबग्रा जथुमा बे हाबाफारिखौ अरायसम गोथाङै लाबाय थागोन बर' जाथिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोजौनायाव गोदान बर' थुनलाइगिरिफोरखौ गोदान गोसो बोलोजों थुनलाइ सोरजिनायाव थुनलाइगिरिफोरनि बे सोरजिखौ जों बिसोरनि मानदन्दखौ रायजो राजानि दरबाराव लाबोनानै बेखौ फोसावनायनि गिदिर दायथ'खौ लाबाय थागोन होननानै बेजोंनो आंनि बे फोजोबबाय गोजोन्थों।
खुलुमनाय बावबाय हामजि लाखिनानै बारग' गाहायनि स्कुल आखुथाय गाव रेबनानै लाबोनाय सावराय बिदांखौ जाथिनाय खोनासंगिरि बिथांमोननि गेजेराव फरायथिनानै खावलायनाय जाबाय आरो खुलुमनाय बे सावराय आरो बिथांजों लोगोसे फुंखा सुबुं सारमोन आरो मेडाम आरो सिरियाव जिरायनायमोन दिनै सावराय मेला जाबायदि जानांगौमोन बेबायदि जाफुंनाय नंलिया होननानै आङो मिजिंथिदों मानो होनोबा ग्रोम ग्रोम बयबो थिब थिब सुबुंफोर थायोबा मोजां जायो जिखुनु सावरायनायावनो दा सानैसोल' बा खना फारसेयावल' जिरायनानै बिदि रायलायनायजों जोङो जेबो सावरायबाबो जोङो जेबो मुलाम्फा जाया होननानै आं सानो आरो जिखियानो जायाथों जा सासे सानै दङ बिथां फरायलायनोसै आङो सावराय बिदांखौ फरायनो आखायाव लाबाय आंनि सावराय बिदांनि आयदाया जादों बर' सुबुं थुनलाइ बेनि आखुथाय आङो बे आखुथाय बर' सुबुं थुनलाइनि आखुथाय नागिरनायावहाय जाखिनि एग्जामपोलफोर मोनदों बेखिनिखौल' होदों आरो मोनैफोरखौ नोंथांमोना खोनासंलांबानो बुजिगोन माबोरै आं होनो हायाखै फरायोब्ला बांसिन थाबै जागोन मानो होनबा समनिबो आंखाल आं फरायलांनि जागायनाय सुबुं थुनलाइया सुबुं हारिनि एंगारनो हायै बाहागो जाय थुनलाइया मिथिस'हायै समनिफ्रायनो जोंनियाव खुगा खुगा मोनसे मुगानिफ्राय गुबुन मोनसे मुगासिम बारस्लाय बारस्लाय सोलिबोगासिनो थाबोदों बेखौनो सुबुं थुनलाइ एबा खुगा थुनलाइ आरो इंराजियाव बेखौनो फक लिटारेचार होननानै बुङो बेखौनो आरोबाव अरेल लिटारेचार एक्सप्रेसिभ लिटारेचार प्रिमिटिभ लिटारेचार आनरिटेन लिटारेचार आरो भार्बेल आर्ट होननानैबो बुंबोदों बिजिरगिरिफोरा सुबुं थुनलाइया सुबुंनि जिउजों एंगारनो हायै सोमोन्दो गोनां रबीन्द्रनाथ ठाकुरनि बायदियैब्ला सुबुं थुनलाइया आबुङै जायगानि आरो बेनि खना खनलाखौ मोनदांनो हायो सुबुं हानजायासो नोजोर होनो गोनां बाथ्राया जादों सुबुं थुनलाइयाव सोरबा सासेनिल' सानबोलावरि बेरखांनायनि जायगा गैया एबा सोरबा सासे सुबुं रंजानायनि थाखायल' बेखौ सोरजिनाय जाया बे थुनलाइयाव मोनसे हारिनि बयनिबो सानस्रि आरो सानबोलावरि बेरखाङो बिब्दिनो जुग जुग सुबुं थुनलाइया खुगा खुगा बारस्लायनानै अराय थांनानै दं गुबुन गुबुन हारिफोरनि बादिनो बर' सुबुं थुनलाइनि गाहाय आयदाफोरा जादों सल'बाथा सुबुं मेथाइ जादु मोन्थोर बाथ्रा फाव आरो बाथ्रा खोन्दो बे सावराय बिदाङाव बर' सुबुं थुनलाइनि आखुथायफोरनि सायाव सावरायनाय जागोन सावरायनायनि थांखि सुबुं थुनलाइनि आखुफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन सुबुं थुनलाइया माहारिनि माबायदि गोनांथि बेखौ सावरायनाय जागोन सुबुं थुनलाइनि आखुथायफोरा माबोरै गोसारनानै दं बेखौ सावरायनाय जागोन आदब सुबुं थुनलाइनि सायाव लिरनाय लिरबिदांफोरनि हेफाजाब लानाय जादों आरो रोंगौथि थानाय सुबुंफोरनिफ्राय सोंनानै लानाय जादों बे सावराय बिदांखौ बिजिरलुआरि आदबजों बिजिरनाय जादों सुबुं थुनलाइया गुबुन गुबुन थुनलाइनि दालाइफोर बायदि गावहानो माखासे मिथिनो गोनां आखुथायफोर दं सुबुं थुनलाइनि आखुथायफोरखौ गाहायाव सावरायनो लाबाय 1 नाम्बार पइन्ट
सुबुं थुनलाइनि एबा सुबुं मेथाइनि लिरगिरिखौ जों नागिरनानै मोननो थाङा। बिब्दि लिरगिरि नागिरनानै मोननो थाङैखायनो बेखौ लिरगिरि गैयै बुंनाय जायो। लिरगिरिनि मुं गैयै बर' थुनलाइनि बाख्रियाव नागिरबा गोबां खुगा मेथाइ मोननो हायो। जेरै गावनि हादोरखौ मोजां मोननाय आरो बिर गुनानि मेथाइ, हालुवा जिउनि मेथाइ, गथ' बुरखायनाय मेथाइ, गोसो थोनाय मेथाइ, हाबा मेथाइ, रंजानाय जंखायनाय मेथाइ, बैसागु मेथाइ, धोरोम हुदा, आरज मेथाइ। गुबुनफोरनि बादि बर'हाबो माखासे हारि आरो हादोर अनसुला गोदोनि बिर जोहोलाव जोहोलावजो दं। बिसोरनि मादाव बांसिन मुंख'जाथावा जादों बासिराम जोहोलाव, जायनि सोमोन्दै सुजुनाय दोंसे बेलादा दाबो बर'फोरनि खुगा खुगा रिंखाङो। गराया दाब्रायदो बासिराम जोहोलाव, गंगार सुबाया फैलायगौ। आदा दावहाराम जोहोलाव, नोंबो दावगालांदो, नोंबो मैदेरजों बेंसहैदो। नाथाय बे मेथाइखौ सोर लिरदोंमोन बेनि गुमुर मोननो थाङा। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइखौ एबा सुबुं मेथाइखौ बबेयाव, माब्ला आरो सोर लिरदोंमोन, सोर रोजाबदोंमोन बेनि गुबैथि समखौ जों मिथिनो मोननायनि जेबो राहा लामा गैया। मानोना बे दोरोङारि सासेनि उनाव सासे बारस्लायबोबाय थानाय। जेरै सल'बाथा, खुगा मेथाइ, मोन्थोरफोरनि जेबो गुमुर गैया। सोर, माब्ला आरो बबेयाव बाहायजेनग्रोदोंमोन बेनि जेबो थं, मुं आरो गुमुरखौ मोननाय जाया। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइया सुबुं हारिमुनि सायखं। मानोना बर'फोरनि सुबुं हारिमुवा दोरोङारि, बे जोबोर गोजाम आरो सुबुं समाजनि गोजाम फिरिनि उनाव फिरि बारस्लायबोबाय थानाय हारिमु। सुबुं हारिमुवा सुबुं समाजावनो जोनोम मोननाय। बर' सुबुं हारिमुवा गामियारि सुबुं समाजनि मावनाय दांनाय, दानाय लुनाय, मोसानाय रंजानाय, जानाय लोंनाय, आसार खान्थि, धोरोम फालिनाय बायदिनि गेजेरजों बेरखांनाय हारिमु। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइनि मेथाइया खुगाजों खुगासो गामि गामि सासेनिफ्राय गुबुन सासे सुबुंनि गेजेरजों बारस्लायबोदों। बेनि मावनाय हाबानिफ्राय एबा आसार खान्थिनिफ्राय। बेखौ गामिनि सुबुंफ्रानो सिगांसिन रोजाबबोदों। बेनिखायनो सुबुं थुनलाइया गामिनि सुबुंजों गुबैयै अनसायजासिननाय थुनलाइनि आयदा। गामिनि हालुवा जिउहा आबाद मावनाय, मिथिंगानि बिफां लाइफां, दाउसिन दाउला, जिब जुनार, हाजो दैमा, बोथोर बायदिसिनाजों खाथिसिन सोमोन्दो दं होननानै बेफोरनि रोंगौथियाबो बांसिन आरो थौसिन। बेनि जाहोनाव खुगा खुगा सोरजिनाय बिसोरनि मेथाइफोराबो बेफोरजों सोमोन्दो थानाय। जेरै साना हाबबाय सोनाबहा, गावबा गाव मोसौ होख', गलियाव होलां थख' थख', गलिनि दरा मोजाङै खाथेनानै फै, मोसा रांखिनिया जादों सोफै सोफै। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइ एबा खुगा मेथाइनि राव सोदोबफोरा गेबें, गोदै, गोरलै होननानै बयबो बुजिनो हायोखायनो बेखौ खननो रोजाबनो सोलोंनो हायो। मेथाइफोरा देंखो बरहा, खबाम गोनां, गहेना रुजुरुबजों गुबुं आरो जोबोद गेस्रेम। बेखायनो बियो गामिनि मानसिफोरखौ गोख्रैनो हायना फोनांनो हायो। बर' हारिया हाल मावनानै आबाद मावनानै जिउ खांग्रा हारि। आबाद मावनायानो बर'फोरनि गुदि सिनस्रि। आबै आबौमोनहा गोदोनिफ्रायनो आलो आलो आबाद मावनानै जिउ खांबोदोंमोन। आबादफोरा मोजां जाथों होननानै अबंनि मुङै, मोदाय दावदायनि मुङै बावनाय जायो आरो मेथाइ रोजाबो। जेरै हालुवा गथ' हालेवगोन जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों, हालुवा हिन्जाव गायगोन माइ जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। बिब्दिनो सल'बाथायावबो गोरलै गेबें रावफोरा बेरखाङो। बेखायनो खुदियाफोरा गोरलैयैनो माखासे गियान सोलोंनानै लानो हायो। सल'बाथाया खुदियाफोरनि मरेल लेसननि गुदि बिजों बुंनो हायो। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइया समाजखौ सामलायो। मानोना समाजनि आयेन बिथोन आरो आब्रुथिखौ समाजाव खाबथानानै लाखियो। धोरोमनि खायसे बोसोन बिबुंथि समाजखौ सोदांनानै होनो हायो। जेरै मानसि मिनिनायखौ दागि, इसोर मिनिनायखौ गि, इसोर मिनिब्ला बिजि खान्दाबो मोननाय नङा। आरोबाव सैमा गारि दाजा, अमा गारि दाजा, सैमा गारि जायोब्ला अमा गारि जायोब्ला सैमा हेङालि लागाय जागोनखा। नेक्स्ट पइन्ट, सुबुं थुनलाइया जारिमिननि फुंखाखौ हमथानानै लाखियो आरो मोनसे हारिनि गुमुरजों लोगोसे बिथाखौबो फसंथानानै दोनो।
बे सुबुं थुनलाइनि गेजेरजों जोहोलाव जोहोलावजोनि मेथाइ एबा बेलादखौ रायखांनो हायो जेरै गराया दाब्रायदो बासिराम जोहोलाव गंगार सुबाया फैलायगौ आदा दावहाराम जोहोलाव नोंबो दावगालांदो नोंबो मैदेरजों बेंसहैदो बर' माहारिनि गेजेराव गोबां जोहोलावफोर जोनोम जादोंमोन नाथाय बिथांमोननि जिउ जारिमिना जोंनि गेजेराव बिजिरै बिजिरै लिरनाय महराव मोनाब्लाबो बिथांमोननि गोहो बोलो हाबा हुखाखौ लानानै सोरजिनाय खुगा मेथाइया दासिमबो जोबना थाङाखै बासिराम दावहाराम दैमालु सेवबार सोमदोन तुलाराम जावलिया देवानमोन आरो गोबां बर' माहारिनि गेजेराव खालि जोहोलावफोरल'दि उजिदोंमोन बे नङा गोबां जोहोलावजोनिबो जोनोम जादोंमोन गाम्बारि सिख्ला बिरगोसि सिख्ला थेंफाख्रि दावरि सिख्ला मोननि खुगा मेथाइफोरानो बिनि नेरसोन दिन्थियो जेरै गराय दाब्रायनानै आखायाव थुंग्रि दैनानै हनै सफैलायगौ हनै आइजो बिरगोसि सिख्लाया सुबुं थुनलाइजों मोनसे नङा मोनसे सल' एबा जारिमिनारि जाथाया गोथौयै नांफादेरनानै थायो आरो बिसोरनि जारिमिननि खाम्फाखौबो बोदलानानै होयो बुंनो थाङोब्ला सुबुं थुनलाइया जारिमिननि मोनसे गोगोम फुंखा मानोना बियो जारिमिना मोनहासयै समखौ खुगा थुनलाइ एबा खुगा मेथाइजों मिथिनायनि खाबु होयो नेक्स्ट पइन्ट थुनलाइ एबा सुबुं मेथाइया गुसुं गुसुं आरो खोन्दो खोन्दो बेनिखायनो गामिनि सुबुंफोरा गोसोआव लाखिनो हाबोदोंमोन जेरै सल'बाथाफोराबो गुसुं खुगा मेथाइफोराबो गुसुं बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दायफोरा गोसोआव लाखिनो गोरलै जायो सोरनिबा आखल आखुखौ खेंसालियायै फोरमायनो थाखाय बाथ्रा फावफोरखौ बाहायनाय नुयो जेरै फिसा गोदाना सानथाम हिन्जाव गोदाना दानथाम गराय नुब्ला सिं बायो हायाव मोफौ हायाव बाहागोफोरा सुबुंनि मावनाय दांनाय गियान आखलफोरखौ आसि थुनानै दिन्थियो नेक्स्ट पइन्ट थुनलाइया सुबुं माहारिखौ खौसेयै लाखिनायाव हेफाजाब खालामो आरो सुबुं समाजाव सुबुंखौ सोद्रोम गोनां खालामो हादोर सिबिनाय खुगा मेथाइया बर' माहारिनि गेजेराव बेसेबा दं जेरै जोहोलाव जालिया गथ'फोरजों जोंलाय रावखौबो गिया गिया दाहाल थुंग्रियानो जोंनि गेलेग्रा मुवा मुवा सोरबा सुथुरा गाग्लोबफैबा जोंनि रायजोआव दानगोन सुगोन गावगोन जोंलाय रावखौबो गिया गिया नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइया खारखोमा होग्रा जुन्थि आदब एबा एस्केप मेकानिजमनि हाबा मावो मानोना सुबुं थुनलाइया सुबुंनि गोसो बायनायखौ गोजोन होनायाव हेफाजाब खालामो आरो सानबोलावरिजों आबुं मोन्दांथिखौ होयो गथ' बुरखायनाय मेथाइखौ रायखांनो हायो जेरै फै फै बादिनि फै दा खांख्राइ लायनो थांगोन खांख्राइ सावदों बेदर सावदों लाबोदो लाबोदो ना बेदर मोनाबोला मोनबायब्ला लाबोदो आरोबाव सिला सिला नोंनि मेगन मोजाङा लाबो बाबु जारौनि मेगन गाज्रिया लां फु हनै सिलाया बिरलांबाय नेक्स्ट पइन्ट मोनसे हारिनि सुबुं थुनलाइनि फुंखाया गुबुन मोनसे हारिनि सुबुं थुनलाइनि फुंखाजों रोखोमसे जाया मानोना मोनफ्रोमबो हारिनि हारिमुफोरानो गावबा गाव जुदा जुदा सुबुं थुनलाइयाव मोनसे हारिनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय मोसानाय रंजानाय आसार खान्थि धोरोम खान्थि गासैबो हाबफानानै थायो जेरै असमियाफोरनि लक साहित्यजों बर'फोरनि सुबुं थुनलाइजों रोखोमसे नङा मानो होनोबा असमियाफोरनि थानाय जानाय हुदायानो जुदा आरो जोंनि गोबा होननानै नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइया जोंनो इसारा एबा गुमुर होयो खेराइ फुजायाव दौदिनिनि बाखो बाखो मोसानाय आयदाफोरा बर' सुबुं बाखो बाखो रायजो जाबोनायनि गुमुरखौ होयो दाहाल थुंग्रि सिबनाय खैजेमा फनाय मैसो सौलायनायफोरा सुथुरजों माबोरै जुजिबोनांदोंमोन बेनि गुमुर होयो ग्रोम ग्रोम बिहाव बिहामजोजों अनलायनानै खौसेयै रायजो जानाया जारा फाग्लाया बिहामजो मंग्लिखौ नागिरनाय खुगा मेथाइया रोखायै फोरमायना होयो दाउ अमा फिनाय बाथौ फुजा खालामनायफोरखौ मिथिना मोनो नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइया मावनाय हाबा एबा आसार खान्थिनिफ्राय फैनाय गोदो गोदायनि समाव हिन्जावफोरा गथ' जोनोम होनाय समाव मोननैसो हाबा मावनायखौ नुनो मोनबोदोंमोन जेरै गथ' जोनोम होनायनि ओरै होननानै नै आफा बोराइ बाथौ माब्लाबा आमोखिया जाय गथ' जोनोम होगोन बिनि नामखौ लानानै थांनाङैयाव थांफ्लांबाय
जानाङैखौ जाफ्लांबाय बुंनाङैखौ बुंफ्लांबाय माबाफोर खोथाखौ खिरा लाफ्लांबाय माबाफोर बान्दो नांना दङब्ला नों आफाया बोगारदो बिब्दि होननानै अन्थाइखौ सिखाजों थे थे खेबथाम दानो बेनि उनाव गथ'आ उजिखांब्ला गथ'खौ गोथार दै सारना होयोमोन एबा थुखैयोमोन ओरै होननानै नै गथ' नों गोदो नोंबा बांगालना गंगारमोन दिनै नों बर' बिमानि गोरबोआव उजिबाय दिनैनिफ्राय नों बर' जाबाय ओं ह्रिं क्लिं फोदसे खनबा बुङोमोन आरो बेखौ नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइया गोसो बोगथाबनो हाग्रा आयदा बेबायदिनो सुबुं मेथाइनि गेजेरजों अनजालुआ अनजालिखौ आरो अनजालिया अनजालुखौ मुं मख'नानै एबा खेंसालियायै मेथाइ रोजाबनानै गाव गावनि गोरबोनि मोजां मोनलायनायनि बेरे मोदैखौ दैथायज्लायो जेरै बैसागु मेथाइ मोजां मोनज्लायनायनि मेथाइ जंखायज्लायनाय मेथाइ जेरै सेंग्रा आगैलै गामि जोबथारनायनि गोसोमै सोमजोरो नोंखौ नुवाबोला गोसोआ खामग्लियो दोहो दोहो सिख्ला मा होनदों मेथाइखौ आगैलै गामि जोबथारनायनि गोसोमै सोमजोरो नोंखौ नुवाबोला गोसोआ खामग्लियो दोहो दोहो आगैलै गामि जोबथारनायनि गोसोमै सोमजोरो नोंखौ नुवाबोला गोसोआ खामग्लियो दोहो दोहो एबार सिख्लाया बुंनोसै आदाहाय गुफुरै जांगिला नायनोलाय देला माला माब्ला लांनो आंखौ माब्ला लांनो मानोथो आला गला जाबाय नेक्स्ट पइन्ट मोदाय दावदाय मोदायजो बायदि जायखौ सुप्रिम बिं सिबिनाय रायसंनाय जायो बेयो बाथौ खेराइजों थोंजोङैनो सोमोन्दो गोनां जेरै मोन्थोर रायसंनाय ओं हिं क्लिं फोदसे खोनासं आफा खोनासं लामा दबथानि मुगासं बावदों होननानै दासान नोंलाय आफा आं ससे ससे लाबोदों आरोना नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइनि एबा मेथाइनि मिथिनांगौ गुना जादों खायसेबा मेथाइनि मुं दं एबा खायसेबा गैया बेफोर गुना थानायखायनो गुबुन थुनलाइनिख्रुइबो साजायनो जोबोद गोब्राबथार आरो जोबोद गोनो गोथो जानो गोनां जायो जेरै सल'बाथाफोरा मुं थायो सासे अलसिया गथ'नि खौरां रावना रावनिनि खौरां एम्बु बंग्लानि खौरां बामोन आरो बिनि साखरनि खौरां गथ' मावरियानि खौरां बायदि बायदि मुं गैयैफोरनि मादाव खुगा मेथाइफोरा बांसिनानो मुं थाया नेक्स्ट पइन्ट सुबुं मेथाइखौ रोजाबनायाव बाहायनाय दामग्रा देग्राफोरा गासैबो आखाइजों बानायजोबनाय थायो जेरै सेरजा सिफुं खाम जथा औवानि थरखा जाबख्रिं गंगोना आरो बायदि बायदि खेराइ फुजायाव दौदिनि मोसाब्ला खाम सिफुं जथा नांथारगौ बैसागु मोसानायाव औवा थरखा जाबख्रिं थाथारनांगौ नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइ एबा सुबुं मेथाइया सुबुंनि गोसोखौ बोनो हायो आरो बयखौबो आंगो गोसोजों बरायनानै लानो हायो जेरै सल'बाथाफोर खिन्थानाया बेसेबा गोदै रैसुमै खोनासंबाय थाथावथाव खुगा मेथाइफोरा गोसोखौ गोजोन आरो रंजाहोनो हायो नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइनि मोनसे रोखा आखुथायानो जाबाय बेयो बयनिबो गोसोखौ गोजोन होनाय आरो रंजाहोनाय खुगा मेथाइ बैसागु मेथाइ जंखायलायनाय मेथाइ मावनाय दांनायाव रोजाबनाय मेथाइफोरखौ रायखांनो हायो नेक्स्ट पइन्ट सुबुं थुनलाइया सोलोंथाइ होनाय आरो गियान होनायनि हाबा मावो दोंफ्रोमबो सल'बाथाया मोनफा नङा मोनफा गियान होयो आरो रोङैखौ सोलोंनानै लानो खाबु होयो गाज्रिखौ सोदांनानै लानो खाबु होयो आं बेवहाय गासैजों मोन 20 आखुथाइखौ आङो बेवहाय नागिरनानै मोनदों आरो थाबावनो हागौ आङो निश्चय बेवहाय सोदेरनानै लागोन आरो बेखौ बेखेवनानै होनो नाजागोन होननानै आं आसा थिबाय गोजौआव सावरायबोनाय सुबुं थुनलाइनि आखुथाइफोरनिफ्राय बुंनो हायोदि सुबुं थुनलाइनि गेजेरजों मोनसे माहारिनि जिउ खुंनायनि गासै सावगारिफोरानो बेरखांजोबो साननो गोनां बाथ्राया बेनोदि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय सुबुं थुनलाइफोरा लासै लासै गोमालांनो हमबाय बेफोरखौ बुथुमनानै दोन रोङैयाव गोबां सुबुं थुनलाइफोरा सुबुं गोमालांनाय लोगो लोगो गोमालांफाबाय
गुबुन गुबुन जौगा हादोर आमेरिका, इंलेन्ड, जार्मान, फरासि, इटालि, अस्ट्रेलियाफोराव गावबा गाव हारिनि सुबुं थुनलाइखौ गोनोखोआरि नोजोरजों गोथौयै सावरायनाय आरो नायबिजिरनाय खामानिया गोबां दावगालांबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो दासिमबो जोंनि बर' सुबुं थुनलाइनि बागै नायबिजिरनाय खामानिया जाबाङाखै। साफा सानै नायबिजिरसंबाय, थेवब्लाबो बेल'नो थोजासे जायाखै होननानै सानजायो। मानोना बर' सुबुं थुनलाइनि आवथाया जोबोद गुवार। बेखौ दिनैनि सुबुंफोरा बुथुमनानै दोनाब्ला, नायबिजिरसङाब्ला इयुनाव गोमालांनायनि गिनांगौ दं। आथिखालनि थासारिखौ नायोब्ला इयुन जोलैफोरा समनि जोबोद आंखालखौ नुनो मोनो। गोदो गोदायनि समफोराव अखा बोथोराव, गोलोम बोथोरनि मोनाबिलियाव, गोजां बोथोरनि अदाब गुदियाव बोराय बुरैफोरनि खाथियाव सुबुं थुनलाइ खोनासंनो सथ'बोमोन। नाथाय दिनैनि खुदियाफोरा बिबै बिबौखौबो खाथियाव मोनबांलिया। बांसिनानो गामिखौ नागारनानै सोहोरसिम मोखां जाबाय। बिगियानारि जौगानायजों लोगोसे मुगाजों जोंबो खारफानो नाजाबायबाय, जायनि जाहोनाव बेफोरखौ खोनासंनायनि हुदा गैलिया। खुदियाफोरनि आखाइ आखाइ जानबुं नुनो मोनो। बेयावनो बिसोरो राइम्स खोनासङो, कार्टुन नायो, बायदिसिना गेलेयो। बिमा बिफाजोंबो रायज्लायनो सम मोना बिसोरहा। बिब्दि थासारिखौ नोजोर होयोब्ला गिखांनाय फैखाङो। दिनैनि खुदियाफोरा इयुनाव सुबुं थुनलाइनि बिदैखौ सोबनो रोंगोन ना रोङा? सुबुं थुनलाइखौ गामि गामि थांनानै नागिरहैनानै बुथुमना दोननांगौनि सम आरो बेफोरखौ बिगियानारि नोजोरजों नायबिजिरसंनानै बुहुमनि गेजेराव फोसावनानै मिथिहोनायनि समा सफैथारबाय। आंनि सावरायनाय आयदाया बेखिनियानो। आङो हेफाजाब लानाय बिजाबफोरखौ मुंख'नानै होनि। बसुमतारी राखाव, थुनलाइ बिजिरनाय, नार्जारी इन्द्रमालति, नार्जारी बिरलां, लाइसिनि बिखायाव इन्द्रमालति, ब्रह्म रिजु कुमार, बर' थुनलाइनि जारिमिन आरो थुनलाइ बिजिरनाय, कसारी गोगोम ब्रह्म, खनसायनाय रायथाइ। आं बेफोर रायथाइ बिजाबफोरनिफ्राय हेफाजाब लादों आरो मोननैसोखौ आङो सोंनानै लानाय जादों। गोजोन्थों। बेनि जोंहा उनाव जानो माबाफोर आबावलांगा मानगोनां सावरायमेलनि सामलायगिरि, बे सावरायमेलखौ सावरायबिदांखौ फरायगिरि, आं मोनसे सोंथिखौल' आङो सोंनो नागिरदों। बे जाहैबाय सुबुं थुनलाइ जौगानायाव मोनसे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। बे गुबुन गुबुन हादोरनि नाम मख'दों। अस्ट्रेलिया माबा माबि हादर गोबां मख'दों। जायखिजाया बेखौ बिथाङा बिदि जुदि गुबुन हादरनि बाथ्रा बुंदों, खिन्थु हादरखौ बुङाबालासिनो, हादरखौ जों नांग्रोमना मोननाया गोब्राब, खिन्थु थुनलाइ, गुबुन हादोरारि थुनलाइनि जौगाखांनायखौ होयोबासो साबसिन जागौमोन आरो। खिन्थु हादर